Mister, hello, good evening good evening, Mister Linda. Bây giờ bà số cái nào đây là khâu ghi ha đây là khâu sorry khâu khâu ghi rồi để khuy gần đây ra lại đây nhà tôi này là có thằng nữa lại cái là bà mà hai thằng nữa mà giống thằng nữa ra lại cả Mister ala like tuh nera nggak nama like tuh nani her like tuh nera nggak cuma kalam dulu Mister ala mah kalam dulu kawan itu nama thằng mấy nama berapa dia lah thằng mấy nama Lodin lah tuh bener cái này bener Chat memang kita nggak Bisa promote lo sa ada na promote na cari BK bazai like them I thank you like nen thakai angni bersuna nen thakai goजोननाय थाबाय promote आगै जोंहा एम खाम्फा नुजाफैनो हादों बिके बिमा हाय होनदों ना हाय एम खाम्फा बिफा मा खबर प्रमोद आगै मा खबर एम खाम्फा दे एसे रायलायहरदो जोंहा अननानै ओमफ्राय जोंहा एम खाम्फाया फिन लाइक दानबाय ना थेंक इउ गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय एमआ जोंहा मा होनदों आंना मोजां नोंहालाय हो होनदों आरोना मोजां आरोना दे मोजांसो जानांगौ आंनाबो मोजां खबरा मोजाङालाय ओमफ्राय मानसियासो आं बारा थिग नङा आरोना एसे देहाया बोरैबा आरो ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनदों कैसे हो मेरे जान होनदों आरोना अच्छा जी मैं ठीक हूँ ओमफ्राय जोंहा एमआ मा होनदों मा ओंख्रि संखो हो बिमा होनदों माबा ओंखामखौनो संथ'वाखै मोनानि संथ'वाखै आरोना जगार जायाखै माने ओमफ्राय मा होनदों बिदिसो जादों होनबा होनदों आरोना बिदिसो जानो आरो देहाया एसे बोरैबासो ओमफ्राय जोंहा गेद्दा नुजाफैनो हादों आरोना हाय सिस्टार इन ल' आच्छा हाउ आर इउ होनदों आरोना आच्छा
मा होनो गेद्दा थेंक इउ गोजोननाय थाबाय दे आंनि दस्रा फैनायनि थाखाय ओमफ्रायो गेद्दा ब्रादार आङो मा होनो आं थिगैनो दं आरोना नोंलाय माबोरै दं खिथादो नेटिभु आप कैसे हो बताओ गेद्दा बसुमतारी ओमफ्राय जा एम खाम्फाया मा होनबाय अनदोना थेंक इउ अन थानायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय फै दे जोंहा सोर सोर दं कमेन्ट हरदो दे गेद्दा बसुमतारी थांबायबो नामा आच्छा गेद्दा बसुमतारी आइ एम फाइन होनदों आरोना आच्छा आपके ठीक हो udah main le kadang saya le Masa imaman ke bima ang dana komen liरनो बायोलै होनदों नंगौ नामा मानो एम मानो बायो आरोना जेबो नङा दे होमबालाय माने एम खाम्फा ओमफ्राय जोंहा सिंगेल बय आगेन सिंगेल बय नुजाफैनो हादों आरोना आगैया हेलो गुड इभिनिं बाजेनदों आरोना गुड इभिनिं सिंगेल आगै ओमफ्राय जोंहा गेद्दाया मा होनखो आयु what do you now होनबायहाय आयु आं इंलिस रोङाहाय मा गेद्दा बसुमतारी आं इंलिस रोङालै गेद्दा बसुमतारी आगै ओमफ्राय रोङिखायसो लिरना हरथारबाय नामाब्रा बेलाय ओमफ्राय जों एमा मा होनबाय ओरैनोलै बेसे लिरबावनो होनदों नंगौ नोंनायालाय नंगौ ओमफ्राय जोंहा सिंगेल बया मा होनखो मा खबरलै बाजै होनदोंना खबरा मोजाङैनो दंथ'यो आंनाबो खबराथ' मोजां देहायासो बारा मोजां आरोना ओमफ्राय नोंनियालाय माब्रै सिंगेल आगै जाबाय नामा मोजां SBTY लाइक होनांगौना होनाङाथाय होनदों आरोना होदो दे आगै फंबाय मा होनो SBTY लाइक होदो आगै थेंक इउ गोजोननाय थाबाय दे मा होनो सिंगेल बय आंनि इलबुसनाव फैनायनि थाखाय आरो मा होनो SBTY थेंक इउ गोजोननाय थाबाय लाइक होदो दे लाइक होदो दे समायनायनि ओमफ्राय जोंहा एमा अन होनदोंना थेंक इउ ओमफ्राय जोंहा सि जाखोना इस जाखोब्रा बेलाय SI ना
ओमफ्राय थाब्बा SI थाब्बा ना C थाब्बा hello hi होनदों ना hello hi हेलो सीताब्बा थैंक यू मेरे एलबिस में आने के लिए आंनि एलबिस में फैनायनि थाखाय थैंक यू हेलो लाभ यू होनदों ना आच्छा हेलो लाभ यू बोला बेनिफ्राय जा मा होनो एमआ जा अन होनदों ना दे थैंक यू गोजोननाय थाबाय दे अन थानायनि थाखायबो दे लाइक होदो दे मा होनो इस लाइक दे द' सि लाइक दे द' ओमफ्राय जा एस मा होनदों आगैया नोंनि फट' मोन नोंनि फट' मोनदों मोनदों दै आब' आयौ आङो गाबोन नायबानो जाबाय आच्छा नोंनि फटक सं बानायना सोना होगोन दे आं होनदो ए नंगौ नामा आगै दे दे गाबोन नायगोन आं होनबा होनदो नोंनि फट' मोनदों होनदो आरोना अ नंगौ नामा आगै दे गाबोन नायगोन दे आं जागोन दे आगै माबा फंबाय आगै सना एस बिटिअआइ ओमफ्राय जा एम खाम्फाया हार्ट हरबाय आरोना थेंक इउ आं लाबाय आरोना गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा एस बिटिअआइ मा होनखो लाइक होबाय होबाय माथो आंलाय होनदो अ लाइक होबायना थेंक इउ गोजोननाय थाबाय दै ओमफ्राय जा एम खाम्फाया हार्ट हरबाय थेंक इउ थेंक इउ थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा एसआ मा होनखो गोजोनबाय आङो लाबाय आरोना एम खाम्फा ओमफ्राय जा एस बिटिअआइ मा होनखो खाफालनि पस्टारा गैया माथो होनो हा खाफालनि पस्टारा गैया माथो होनो मा खाफालनि पस्टारब्रा आगै नुवाखै नामा सना नोंलाय फंबाय नुवाखै नामा नों आगै ओमफ्राय जा एम खाम्फाया हार्ट हरदों थेंक इउ थेंक इउ आं लाबाय आरोना गोजोननाय थाबाय आच्छा नै इयाव नोंनाव आं नैबे मबाइल गंसेजों माबानानै हरनोसै दे एम नोंखौबो एम खाम्फा साब खालामनानै होनोसै आरोना खालामनायनिलाय मा जानोना भिडिअ'सो माबा नांगोन ओमफ्राय जा एस बिटिअआइआ मा होनदों नटिफिकेसन नोंलै नङाबा फैया भिडिअ नै आंनिजों माबाना ओमफ्राय दै साब खालामबाय आरोना मबाइल गंसेजों बारा मोजां नङा मबाइला होमबाबो साब खालामनानै हरबाय आं ओमफ्राय कमेन्ट हरनानै दोनसै आं दा भिडिअ जागासिनो दं आरोना ओमफ्राय जा एस बिटिअआइ आगैया मा होनखो फट'गाव आच्छा सिन्दुर लानाय गैया बाजै सिख्लाबायदिसो सानदोंमोन आं ए दङथ' आगै फिसाखाय नुवाखै खोमा गावहा आं फिसा थुयोना फंबाय माने एस बिटिअआइ फंबाय आगै आङो फिसा थुयो नालाय नुवाखै खोमा गावहा फिसाबाबो नुनाय दं माथो आगै जारलासो ओमफ्राय एम खाम्फाया हाथरबाय आरोना थेंक इउ आं लाबाय आरोना गोजोननाय थाबाय ओमफ्राय एमआ मा होनखो गोजोननाय थाबाय बिमा होनदों दे दे भिडिअ जागासिनो दं ने ओमफ्राय जोंहा मा होनखो एस बिटिअ आगैया गैयालै आब' आं नायदोंमोन होनदों दङब्रा आगै गावहा मा होनो फिसाखाय नुवाखैदांलै आं फिसा फिसा थुयो नालाय मायावबा बावलायनायसो दं नामा
सोरबा एलबि होदों नामाब्रा मानसिफ्रालाय दा बायदिबाथ' रावबो होआदां दा दसथाबासो मोजां SBTY गोमाम संबाय नामा होनदों ना अ आगै संथ'वाखैनो रेडियानो जायाखै आरोना इलबिसो होबावबाय आरो आङो एफाबां मोनानासो जाखायो नालाय दा 8थासोआव संनोसै आरो भिडिअ'आ जोब्बाय नै एम कम्पानिया कमेन्ट हरबाय आङो दे ओमफ्राय साबबो खालामना हरबाय आरोना इजोंबो Bija emang आगैया मानखो एसा बहानि जाखोथाय सिनायासै खोमालै आब' नोंखौ होनदो बहानि जाखोथाय सिनायासो खोमालै आब' नोंखौ होनदों आरोना सिनायासो सोर आगै सोर सिनायासो बहानि जाखोथाय सिनायासो खोमालै होनदों आरोना सिनायासो होनदों आरोना सिनाया ओमफ्राय जा एमा मा होनखो अन अनदों आरोना दे थेंकिउ दे अन थानायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा एसा मा होनबाय थेट जाम्बिलाय नोंनि जायगाया बहा जाखो आया बिदि होननानै सानो खिथाबाय नामा आदसा आं खिथाबायमोन ना मैयाना बङाइगाव होननानै आगै बङाइगाव होननानै खिथाबायमोन ना आङो ओमफ्राय जा एम खामफा मा होनखो बेसे बुरजा जोंखो बिमा हा होनदों आरोना बेसे बुरजा आं सानो हायाहाय माबा जासिगोन बेसे बुरजा जोंखो बिमा हा होनो माया आं बुजिबावासै दे एम खामफा बेसे बुरजा जोंखो माया बुरजा जोंखो बुजिबावासै आङो मोजां दाउखुमै नुजाफैनो हादों आदसा गोथाङानो बोखारजाबावाखै डाइरेक्ट गोथांखासो ओमफ्राय जोंहा लाइक दानलै बाजै सना आं थिनदों थेंकिउ दाउखुमै गोजोननाय थाबाय आरोना आंनि लुसुना फैनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय मोजां एसाम मा होनखो आब' फिलिमनि एक्ट्रिस बायदिसो नुखायो होनदों नंगौ नामा आगै दे थेंकिउ दे बिब'खौ एक्ट्रिस बायदि नुदोंबा ओमफ्राय माबा एम कम्पानियाव आं बुजियासै मा बुरजा जोंखो बुजिबावलायासैसोलै जोंखो होनदों आरोना जोंखो मिनिबावबाय होनबालाय मोजां सिंगेला मा होनबाय फन फैदोंलै बाजै होनदों फन फैदों आरोना दे रायज्लायखांबाय नामा ओमफ्राय सिंगेल आगै सोरनि फनमोनब्रा रं नाम्बार नामाब्रा आगै फंबाय मा होनो बिबोनां सना सिंगेल बय बिबोनां सना रं नाम्बार नामा दे सान्दि दासान्दि मोजांथ'लै बाजै होनदों आरोना दे लोमजानाया हामबायबा आगै मोजाङै था जानाय लोंनायफ्रा मोजाङै जा
गोजानाव थानाय मा होनो लोमजाबा खस्थ' ना नायग्रा गैया मा गैया सिंगेल बय बिबोनां ओमफ्राय जा एम खामफा मा होनखो रं जादों जेबो नङा दे दाननांला मा होनो एम खामफा ओमफ्राय जा रं जादोंलै बेसे बुरजा गोजोनखोसो होनदोंमोन नानिया हा हा होनदों आरोना बुरजा गोजोनखो बिराद बुरजा गोजोनबाय आरोना बिराद बुरजा गोजोननाय थाबाय एम खामफा रोजा रोजा आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेल मा होनदों जा लाइक दान दे दिमान्ड दे थेंक इउ ओमफ्राय जा एमआ मा होनबाय आं लामायावसो थाबायला बायदों बार जादों होनदों आरोना बार बारदों नामाब्रा एम खोलो खोलोनो एम फिफा खोलो खोलो बार बारदों नामा आरो जोंहा गाहायाव थांबाय बारानो गैया थोबसेबो गरमनिसो खारबोफिननानै रुम सिङावसो ट्राप मोजां कार्तिक गैया अइ सना आंनि गेदेरफोर जाबाय जा मा जाखो गथ'फोर कार्तिक थेंक इउ गोजोनबाय आगै आंनि रुसिनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मानखौ मा एसे समायना नुथारदोंलै दिनहै बाजै दाना सना माइनाव आदसा दिबाना जाबायलै आं बाजै हा हा मिनिबावलायो दाउखुमै नंगौ नामा दे थेंक इउ दे हा हा मिनिबावलायो ओमफ्राय लाइक होदोना होआखैब्रा दाउखुमै होबाय नामा बावजानो गिथारो आरोना लाइकखौबा ओमफ्राय जोंहा राभाया हगार लामाया खारबोबावबाय आरो हगार लामाया हगार होननानै आरोना हगार लामाया हगार ओइ बिदि मोनसे सल' गैयामोन होनदा ओइ माबोरै मोनलाय हगार लामाया बोरैबा बिदि मोनसे सल' दंमोन ना दे लामायाव हगारदो राभा फैबाय नै ओमफ्राय जोंहा एम खामबा मा होनदो आङो कमेन्ट दानालै होनदों आरोना ओमफ्राय सोरबा सोरबा लिरनाया जाबाबो दाननानै होखायो ना मायो दहाय फुङावबो सासे फैदोंमोनलै लिरबा लिरनानै दानो ओमफ्राय गावहाबो आखाइ लस आंहाबो फरायनाया लसनो ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो र' दे फैगोन दै जालायबाय नै मायाव थांनोलै आङो नायलाय कालारखौ बेलेग होनानै दोनखालायदों ओमफ्राय खारबाय थायो आरोना कालारा बेलेग बावलायसो राभा नोंनियाबो ग्रिन कालार खालामनानै दोनबावलाय नोङा ओमफ्राय जोंहा ओमफ्राय होमबा र' दे होनबाय जावखुना होबायलै बाजै फाग्लि होनदों ना मारा फाग्लि होनदों आरोना होबायलै बाजै होनदों फाग्लि होनदों आरोना दे थेंक इउ दे गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनबाय आदसा बाजै आङो दुगैग्रोनि दे दे दुगैग्रोनानै ला दे थान्दानो गरमबो ना ओमफ्राय जोंहा एम खामफाया मा होनखो नंगौ नामा मा हो होनदों ना नंगौ ना मा हो होनदों आरोना नंगौ नामा लिरग्रायाबो लस मा होनो फरायग्रायाबो लस दानबाय थाबायब्रा ओमफ्राय जोंहा कार्तिकआ जोंहा मा होनबाय कार्तिकआ मोनगोन जोंहा बारायनिफ्राय बारासो माथो गावदां मा होनखो गावदांदां थारबाय ना नोंलाय हो गेदेरफोर होनदों आरोना गावदांदां जाथार गायदां मा होनखो गावदां होनदों नामा ओमफ्राय खारबाय नोंलाय हो गेदेरफोर होनदों आरोना नंगौ नामा कार्तिक आगै ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो राभा सौफैबाय होननानै सोंदों जोंहा दाउखुमाया राभा सौफैबाय नामा होनो राभाया र' दे होनलांलायदों माबा सरि र' थाथ' होनफिनलायबायलै राभाया मायावबा थांलायबाय ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगै नुजाफैदों गुड इभिनिं आं फैबाय आब' होनदों
अ दे आगै दे थेंक इउ गोजोननाय थाबाय आगै गुड इभिनिं ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनखो बुजिगोन ना बुजियाखै होनबाय होद गेदेरफोर लिरदोंमोन नामा सरि सरि गावदांदां लिरखो ना माखोब्रा गायदां गायदां गाव गावदां दां होनदोंमोन नामाब्रा थारबाय नोंलाय हो होनदों आरोना बारा बुजिबाङासैलां कार्तिक आगै आं साननायाबा नंगौना नङा ओमफ्राय बुजिगोन ना बुजियासै सोंबाय आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया फैगासिनो र' दसेनि उनाव दे बाजैनो दे दे मा होनो सिंगेल जेबो दुगैग्रोनानै लादो दे ओमफ्राय जोंहा एम खाम्फाया अन होनदो आरोना दे अन थाबाबो गोजोनो आरोना ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनखो बुजियाखैबा बुंहरना सना होनदों आरोना बुजियाखैबा बुंहरना सना ओमफ्राय गावदांदां लिरदों ना मादोंमोनब्रा आगै कार्तिक आंथ' बिदिसो बुजिदों माथो आंनि बुजिनाया होमबालाय नङा दांलै ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मा होनदों दासो खारना दासो फैदों होनदो खारना दासो फैदों आरोना प्रेक्टिस खालामदोंमोन आरोना दे दे प्रेक्टिस खालामबाय था बावथारलाबा इन्टारभिउआबो ओमफ्राय जोंहा एसआ जोंहा मा होनबाय कमेन्ट लिरनो हायाखैलै आं नाथाय अन दंबाय दं दे दे एस जेबो नङा दे एस फंबाय जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनखो गावदां अखाफोर बायदि नोंनि महरा आदसा समखौनो रोजाबबायलां आं हा होनदों गावदां अखाफोर बायदि सङा आरोना बै बर'नि समखौनो रोजाबबाय होमबा नोंहाना आदसा मा ओंख्रि जानायब्रा दाउखुमै दहायलाय नोंहालाय ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनगोन नोंखौ होनदों आं बारानिख्रुइ बारासो आदसा समायना जाथारबाय नों होनदों होमबाथ' आं बुजिनो मा सरि आङो फरायनाया थिगैनो दंमोनलै कार्तिक आगै आङो फरायनाया थिगैनो दंमोन ना दहाय ओमफ्राय जोंहा एमा मा होनखो दे बिमा थाथ'लाय बिमा दे बेस्थ' जादोंलै होनदों दे दे एम दे जेबो नङा दे बेस्थ' जादोंबा ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मा होनदों बेसे गोबाव जाखो आब' नों एलबि फैनाया आब' होनदों सयथायाव होदोंमोन ना बारा आधा घन्टायानो जायाखैना जानोसै आरोना आगै चित्तरन्जन आगै मोजां दाउखुमैया लै बाजै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अर्जुन नुजाफैनो हादों थेंकिउ गोजोननाय थाबाय अर्जुन ओमफ्राय आं नोंखौ फेसबुकआवसो फेसबुकनि दंमोन होनदों फेसबुकआवसो दंमोन होनदों आरोना दंमोन होनदों फेसबुकआवसो दंमोन फेसबुकआवसो नुदोंमोन नामा अर्जुन फेसबुकनिसो नंदोंमोन फेसबुकनिसो नंदोंमोन आरो फेसबुकनि सानदोंमोन आरो नोङो बुजिबाय फेसबुकनि नङा इउटुबनिसो ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो दालि आलुसोमोन बाजै होनदों आरोना गोथावानो आरो दालि आलु फाजाया चित्तरन्जन आगैया बुंखो साहा लोंबायना आब' इभिनिंआ लोंबायलै आब' होनदोंना इभिनिंनि आंहा लोंबायलै आब' होनदों नोंहा लोंबाय आंहा लोङाखै र' आंहा लोंगोनसो आरोना आगै चित्तरन्जन आगै मोजां कार्तिकआ मा होनखो नों मा साबोनजों आदसा फुयो सना खोन्थालाय आंनो
साबोनखौसो नांगौ होनबा नोङो आङो गुफुर नङालै मा होनो खाथि गागै साबोनखौ आङो जेखौ मोनो बेखौनो फुयो आङो लाइट मा होनो लाइट बय फुयो सरि लाइट बय मोनबा लाइट बय लाक्स सोब साबोनखौनो फुयो आङो ओमफ्राय अबेबा अबेबा जानला मानलाफोरखौ फुनो हाया आरोना ओमफ्राय जेनेबा सितरन थांनाया मा होनदों दहाय लाभ हरदों आब' स्ट'रियाव नोंखौ आब' आं होनदों दहाय लाभ हरदों आब' स्ट'रियाव नोंखौ होनदों ना होमबा नोंहाबो माबा दं फेस दं नामा आगै ओमफ्राय जोंहा मा होनगोन कार्तिकआ नों आंखौ नोङो आंखौ फल' खालामलाय नोङो आंखौ फल' खालामलाय इन्सटाग्रामाव नों होनदों नोंनिया मा नामबा कार्तिक मा नाम कार्तिक फंबाय ओमफ्राय जोंहा सितरन्जन आगैया मा होनखो दे लों आब' होनदों आरोना आंबो दा लोंगोनसो आगै लोंथ'वाखै आरोना ना मालाय लोंखांबायबा ओमफ्राय जोंहा ओमफ्राय दाउखुमाया मा होनखो नोंस्रालाय माथो मैगंमोन बाजै ओंख्रि होनदों जोंहा दहायो माबामोन आरोना सबायजों दाउमोन दहायनिया जोंनाबो गोथावमोन दाउखुमै दहायनिया ओमफ्राय जोंहा एम सफैनो हादों आरोना एम मुसाहारि थेंक इउ गोजोननाय थाबाय हाय डियार फ्रेन्ड गुड इभिनिं होनदों आरोना गुड इभिनिं ओमफ्राय कार्तिक आगैया गाइसमोन मोनसे खोथा खोनासं बिनि आदसा मोनसे खोथा खोनासं बिनि बिनानावखौ आं बैसागुआव होनदों आरोना बैसागुआव लायथानो रेडिखा आं गाइसमोन होनदों आरोना बैसागुआव लांफैनो रेडिखा आरोना खिन्थानाय जाबाय आरो गाइसमोन बा आरो नोंथारगौ बायदि आगैयाबो ओमफ्राय जोंहा महेस्वर बसुमतारी नुजाफैनो हादों थेंक इउ गोजोननाय थाबाय सना होनदों आरोना दे सना बुं दे ओमफ्राय जोंहा एमडिया मा होनखो हाय सिस्टार हाउ आर इउ होनबाय आरोना एमडिया थेंक इउ गोजोननाय थाबाय एमडि हाउ आर इउ मैं ठीक हूँ आप कैसे हो बोलो ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो आयु आंबो जागौमोन ना बाजै होनो जागौमोन आरोना अनलाइन हरनो हागौमोन होनबालाय नोंनोबो ओमफ्राय जोंहा एमडिया मा होनखो आन्टि फैलायमोन बे एमडिया बर' ना माब्रा दिनार लास्ट नाइट टेल मी आं बे ओमफ्राय मा होनदोंमोन नाइट टेल मी वाट इउ निड कड दिना रोंलाय लाङालै आं इंलिसखौ एमडि आइ डोन्ट नो रे इंलिस
फिसालाफोरखौसो फरायनांगोनलै इंलिस लिरबाथाय ओमफ्राय जा एमआ मा होनदों डिउटि जोबाखै दे बायबाय दे दे डिउटि जोबाखैबा जेबो नङा दे डिउटि जोबाखैबा ओमफ्राय डिउटि जोबाखै एमा बायबाय दे मा होनो मोसाहारि बायबाय ओमफ्राय जा महेस्वरा मा होनदों नों बहानि होनदों आरोना आदसा आङो मा होनो बङाइगाव महेस्वर ओजा SBT वाइ मा होनखो अन होनदों आरोना आगै दे फंबाय थेंक इउ एमडिया मा होनखो just sound off please understand clear in sound अच्छा जी सावन ऑफ किया था बच्चा मतलब बच्चा को बोल रही थी मैं शुभ रहो बोला मैम आई कैन राइट दिस व्हाट शुड आई डू अच्छा भाई सीखना पड़ेगा रे आप लिख के दीजिए मैं इसको सीखूंगी आप दोबारा लिख के देना आप लिख के दे देना मुझे भी इंग्लिश ये सीखना पड़ेगा आपकी बोरो ही होगा लिखने का तरीका बोरो जैसा है तब मैं मन kerja आं selain lain onse mana onse lain mana onse lain ang se dong lei acha onse lain ang se dong lei bohani khơi fry barsem khơi barsem khơi khờ de embu acha bongla barsem fैलायखो बाजै ओंख्रि होनदों बिदि बिसो होनदों आरोना आदसा ओमफ्राय जा एमडिया मा होनखो सावन इज नाउ हियर एन्ड नो प्रब्लेम बोला अच्छा सावन मतलब सावन क्लियर नहीं हुआ क्या एंड नो प्रॉब्लम मतलब बोला साउंड क्लियर नहीं हुआ बोला था क्या एमडी मेरे सिस्टर को ना बहुत इंग्लिश आती है इसको पढ़ने के लिए बोल दो क्या उस दिन लिख के दिया था उसको मैंने पढ़ने के लिए दिया था जो आपने लिखा है एमडी लेकिन सिस्टर ने बोला थोड़ा मिस्टेक है आप कहाँ से हो बता दीजिए अगर आपको हिंदी तो आता होगा ऑलरेडी एमडी आप कहाँ से हो बता दीजिए आपको कोई दिक्कत नहीं है तो प्लीज़ बता दीजिएगा एमडी ओमफ्राय जा एसआ मा होनदों सौफैबाय दे आंबो होनदों सौफैबाय आरोना फंबाय दे आगै ओमफ्राय जा कार्तिका होनखो नोंसोरखौ आङो हाबाव मा होनखो हाबावाव आंनि नोंसोरखौ आं हाबायाव आंनि साबस्क्राइबफोर गासैबो लिंहरगोन आं नेना थादो नोंसोर होनदों साबस्क्राइबरफोरखौसो हाबायाव लिंहरदोंसै आरोना नेना थानांसिगौ जाहैबाय आरो ओमफ्राय जा एमआ मा होनखो एमडि मा होनखो स्टाफ वेर मा लिरखो स्टाफ रोंबावलालै आंहाबो वेर आर इउ फ्रम बोला आदसा
Where are you from? Usari, Musarine. The M diamond name is sound is coming from your room. Hmm? Because of the sound that the space in a little this try it. Rồi bây giờ Uzi đã mang guys ai Uzi đã ra số cái nào đây này okay. Sa em mà với mang Uzi đã guys evening like that my evening like that thank you Uzi bây giờ em đi mang ma'am I understand Hindi a little I do not understand Hindi very well yeah. There's no this right in right in English अच्छा आती है ना लिखना नहीं आती हिंदी हिंदी लेकिन ओनली इंग्लिश इंग्लिश लिखना आती है ओमफ्राय जोंहा कार्तिक आगिया नोंनि नोंना नावखौ लायबा होनबाय आं गेदेरफोर होनदों आंनि बिनानावखौ लांफैबासो साबसक्राइबारखौ लिंहरजोबगोन नोङो ओमफ्राय एम मुसाहारिया एमडि होनदों आरोना अय थाब उइल डन्ट नंगौ टु लार्न मा होनो रुपया हिरो ओमफ्राय जाथु लारनदोंना एमडी मेरी सिस्टर को पढ़ने के लिए बोलो क्या ओमफ्राय जा कार्तिका मानगो ओमफ्राय जा मुसाहारिया बिदि लिरबाय आरोना उजिदा जा मानगो मा खबर मोजां ना बायदि मा होनदों आरोना खबरा मोजां आंनिया ओमफ्राय जा कार्तिका मानगो आंखौ देखायलै मा एम मुसाहारिया एमडि ओमफ्राय जोंहा कार्तिक आगियामोन आंखौ देखायलाय होनबा कार्तिका मानगो बावाखैबा माबा लिंहर खाथियाव होनो आदसा बावाखैबा होनदाना आंखौ देखायलाय मा होनामोन दे नोङो गोसोआव दंना नोङो होनदों आरोना आंखौ दाखालै मा होननायमोन दे नों गोसोआव दंना होनदों आरोना बावबाय आङो आगै आदसा ओमफ्राय जोंहा मा होनदोंमोन माबाया माथो मिन्थियानो गैथारा बिमा होनदों मानसियानो गैथारा होनदों मानसिया खमथार मानसिया खम मानोबा ओमफ्राय जोंहा एमडिया मा होनदों आइ लाइक इउ होनदों आरोना हेडसा जि थेंक इउ जि ओमफ्राय जोंहा एमडिया मा होनदों दा आङो बै गथ' सानैनि थाखायनो आंना साजोब्बाय नै नायलाय मोखाङा
Kumina mana ka nggak sih dia mana ka the time sound is going off ma'am why is the problem dari na sound kalau nih pun dikmai मेरी सिस्टर ने बोला थोड़ा ग्रामर अच्छे से लिखो भाई बोला एमडी baca MD aman ke honestly ma'am I am very happy bola talking to you and like talking to you that's why I come like you answer लेकिन आप बता दीजिए आप कहाँ से हो एमडी मोजां अजिदामानखो मानो हाथाइखौ देखायनांगौ जाखो बिमा ए मिनिफ्रांदों अजि बिफा ओमफ्राय जामानखो कार्तिकआ आङो आच्छा हाथाइखौ नुदों बारदावबाय नामाब्रा नोंबो स्क्रिनाव माबोरै मानि नुयो बिदिना आंनि हाथाइखौ र' गिदिर गिदिर नुथारो दे देखायबावबाय आरो ओमफ्राय माथो बिदि नङा मोगथाङाव आं हालाहाय बे नयनखौ ओमफ्राय जा अजिदा मा होनखो आं होननायखौ मा नामा नों आं नोंखौ दाखालि मा होननायमोन होनदों आरोना हाथाइखौ देखायनांगौ जाखो बिमा होनदो आइ हाथाइखौ अजि गिबायसो नामाब्रा नोंबो ओमफ्राय जा मा होनखो कार्तिक आगैया मा होनखो आं नोंखौ दाखालि मा होननायमोन होनदों आरोना मा होननायमोनब्रा आगै ओमफ्राय जा कार्तिक आगैया मा जाखो होनदों जेबो जायाखै फिसालाफोरखौ रायहरलाबायदों आङो ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनखो बुंहरदो होनदों आरोना बुंहरदो होनबाय ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनखो आं होननांगौ नामा नों होनाबा होनदों आरोना आच्छा नों होनसै आरो होमबा आं बावबाय मामोन आगै ओमफ्राय जा अजितआ मा होनखो दालायो माथो दालाय माथो ओंख्रि संगोन बिमा होनदों ओंख्रिया मा होनो दहायनि सबाइ ओंख्रि दङ ओमफ्राय मा संनांगौथाय मा संजानाय जायो नायनोसै र' मा होनो अजित ओमफ्राय जा कार्तिक आगैया मबाइलखौ नोंनि मा होनखो उनखैजाय फेदेमना होनाय नायनो आं सोर दं होनदो आच्छा फेदेमनांगौ नामा र' ओमफ्राय जा लकाई खास हेलो हाय थैंक यू मेरे एलबी स्ट्रीम में आने के लिए लकाई खास हाय ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनखो मानो मिउट बानायबाय थादों आच्छा ओइ आङो बिसोरखौनो फिसालाफोरखौनो माबादोंमोन ओमफ्राय बेखायनो मिउट खालामनानै माबादों आङो आगै ओइ गल गिदिंखोसै ओमफ्राय जोंहा मा होनखो माने मिउट कार्तिकआ मा होनखो सोरबा सिखोलानि माथो खोनादों आं आच्छा मबाइलखौ फेदेम
फेदेमना देखायना खोन्थालाय होनदों आरोना नंगौ नामा खोनाखै ओमफ्राय जोंहा खाथिया गैया मा होनखो आंनि जानो गोनांसो खोमा नायनो आङो नोंनि बिनानाव खाबे देखायलाय होनदों आरोना आदसा मिथिथारबाय नामा आगै नोङो ओमफ्राय जोंहा अजितआ बिदि नायबाय अजितआ जोंहा हा मिनिबाय आरो अजित मा मिनिनो ओंखारखो मिनिनो ओंखारखोब्रा बिहारिफोरनि फिल्म नायनानैसो नामा थांबाय माबासो जालायबाय ओइ अजित मानो मिनिनो ओंखारखोब्रा फिल्म नायलायबाय नामा माबानि मा होनो बिहारिनि मोजा अजितआ गेम अभार होनबाय कार्तिकआ गैया अन होनदों कार्तिकआ देखायलाय ना गेदेरफोर होनदों ना देखायनालाय ना गेदेरफोर होनदों आरोना र' मालाबा एलबि फरायहोगोन आं सानैजों थानानै एलबि फरायगोन र' मालाबा देनां एसे चेनेला गिदिर जाबा ना सानैजों थानानै एलबि फरायगोन र' देनां नायाखै बेयाव जा दावराव जाखागोन सानैजों थाबाथाय बिराद दावराव जाखायो आरोना मिनिफ्लांलाबायो ओमफ्राय नों लिंहरलाय नायनो आं होनदों ए र' देनां नायब्रा आगै सारप्राइज दे मा होनो कार्तिक मोजां खोरों नुजाफैनो हादों आरो ना मा खबर बाजै होनदों आरोना खबरा आंना मोजां मा होनो खोरों थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि एलबिसिनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनो देखायलाय आंनिसो जागोन ना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा कार्तिकआ बियो होनदों नोंनि जागोन आरोना बिब'सो जागोनलै नोङो गाव उन्दैसो बिब'सो जागोन नोङो बेखौबो ओमफ्राय आं दानो नायथारगोन आरो आं दानो नायथारगोन जाबाय देनां देखायगोन आङो नायथारनोबा आंनि भिडिअ'आव नायब्रा आगै भिडिअ'खौनो नायोना नायाब्रा आगै कार्तिक नोंसोरलाय भिडिअ'खौ एसे नायना होथोंसैब्ला नायनानै होदोब्रा लं भिडिअ'खौ आंनाबो एसे बुद्धि फैथोंसै ओमफ्राय जोंहा मा होनदों अजितआ बिदिनो मिनिलायनायखाय भिडिअ' नायना बिमा होनदों आरोना बिदिनो मिनिलायनायखाय भिडिअ' नायना बिमा होनदों आदसा मिनिलायनायखाय भिडिअ' नायदों ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनखो आङो नुवाबा ओंखाम जाया होनदों आइ नंगौ नामाब्रा आगै जारलालै फंबाय नोंजोंबो ओमफ्राय खोरोना जाम्बा होनखो मा गामि बाजै होनदों आरोना आदसा गामिया मा होनो आसाम बङाइगाव आङो आगै सरि खोरोन ओमफ्राय जोंहा मा होनदों कार्तिकआ मा नाया मा होनखो आदसा गामि ओमफ्राय आदसाया आबौ थांखो मा गामि सोंबाय आरोना आदसा गामि मा होनो बङाइगाव गोजोनपुरि मा होनो खोरोन ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनखो नाया आं गासैखौबो नायजोबो होनदों दे होमबा थेंक इउ दे ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनखो नायना कमेन्टबो हरो आं होनदों मोनो आङो कमेन्टखौ हरनाया मोननायालाय कार्तिक आगै मोजां आरजि नुजाफैनो हादों आरोना हेलौ आब' मा खालामदों होनदों आरोना मा होनो दसे रायज्लायदोंमोन आगै थेंक इउ गोजोननाय थाबाय आरजि लाइक होदो सोर लाइक होआखैमोन लाइक होनो बावनायफ्रा गोदान फैनायफ्रा मोजां कार्तिकआ मा होनखो
नायथारगोन आं होनदों। आङो देखायगौमोन ओमफ्रायो दिनै देखायथ'ला आङो दै कार्तिक आगै ओमफ्राय मानसिया एसे दुखु मोनदों दे ओंखायनो आरोना ओमफ्राय जा अजितआ मा होनखो हा हा मिनिबाय थिग बिहारिनि फिल्म नायखाबालायबायहाय बे बावले अजितआ ओमफ्राय जा अजितआ मा होनखो गाबहरबायसो आरो मानोबा गाबनाय जाबाय नामा मोजा कार्तिकआ मा होनदो देखायगोन ना देखाया बुंदोंल' नों होनदों देखायगोन ना देखाया बुंदोंल' नों होनदों आरोना देखायगोन र' मालाबा देखायगोन आङो दे मोजां कार्तिकआ मा होनबा आङो दुखु मोनोलै होननानै गाबबाय आरो नोंगौ नामा आगै ओमफ्राय जा आरा मा होनदों ओंखाम जाबाय नामा आब' होनदों आगै जाथ'वाखै सङाखैनो आगै ओमफ्राय जा अजितआ मा होनखो जारलालै माथो थाम्फैसो अरफबजोब्बाय आयौ बे हाग्रा बारियावसो दंदां होनबालाय थाम्फै अरजालायनाय अजित बिफा अबाव दङ नोंलाय थाम्फै अरजालायनायलाय ओमफ्राय जोंहा बिरदावा होफोर बिरबोबाय आरोना बिरदावा बिरबोबाय जोंहा आइ गावफोरनानै ओमफ्राय जोंहा बिरदावा आफि सना होनदों आरोना ओमफ्राय आफि सना होनबाय ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनखो नों माला देखायनो बुंलाय देखायगोनब्रा र' आङो माबा जाखांबा देखायनोसै चेनेला एसे देरबा देखायगोन होनखाबायना आङो कमेन्ट फरायगोन सानैजों सासे इंलिस फरायग्रा आङो बर' फरायग्रा बर' हास्लाबा नालाय बियो बर'खौ हास्लाबाना इंलिसबासो हायो बियो उल्थासो ओमफ्राय जोंहा मा कार्तिकआ माला देखायगोन होनबाय जा एस आगैया बुंगोन दे एसे सापर्ट खालामदो लोगोफोर होनबाय जा एस फंबाया सापर्ट खालामदो दे सोर दं ओमफ्राय जा बिरदावा आफि सना आंनि जिउ बिखा बिख्लो आमाय होनदों आरोना आदसा आफा ओमफ्राय बे गाहायनालाय मा जाखो बिरदाव आइ हाथाय खिथानाय जाखो ना मा बुजिलायलाङोलै बिदिखौबो बारा ओमफ्राय जा अजितआ मा होनखो थाखोमादोंला होनदों लोगोफोरखौ दिसटार्बथारलै बिमा होनदों बिदिसो होनबा सोर लोगोफोरब्रा अजित हिनजाव खानाय गुसुं ना खानाय गोलाव जाखो लोगोआलाय अजित बिफा खानाय गुसुं ना खानाय गोलाव जाखो ओमफ्राय जा एस फंबाया मा होनखो र'लै आङो खाबफुं होनना फैग्रोनि दे मा खाफुं होनो आगै आदसा दुगैनायखौ बिदि होनो नामा आगै आदसा दे दुगैनांला दे आङो बैखै थाबा बैखै थायो आं बैखै थाबा बैखै थागोन दा थाखाया इसोर आं मिथिखायो बिसोर थांखाथारा आं जेराव थायो बेयावसो थाखायो बिसोर आं मिथिखायो ओमफ्राय जोंहा कार्तिकआ मा होनखो आङो मोनथिया अक्ट'बर ला थारिख आगै खोन्थागोन होनदों आरोना आदसा आं मोनथिया होनदों ओमफ्राय अक्ट'बर ला थारिख होनदों आं मोनथिया आं बुरा बुजियासैलै आगै मा होनखो आं मोनथिया अक्ट'बर ला थारिख
गै अक्ट'बर थारिखै खोन्थागोन होनदों अक्ट'बर थारिखआव खिथागोन होननाय जादों आरोना आं मिथिया अक्ट'बर थारिखआव ओमफ्राय जा अजितआ मा होनखो खानाय गोलावब्रा बिमा होनबाय खानाय गोलावसो होनबा डिस्टार्ब खालामग्राया बेखौ थाखुमाबाय नोंहा खानाय गोलावखौनो ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनदों आङो मार नायनो गोसोथारमोन दिनहै होनदों आरोना मालाबा नायदोब्रा ओमफ्राय जा आपुन गुड इभिनिं होनदों आरोना गुड इभिनिं आपुन ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनदों आं ओंखाम जानि दे बाय होनबाय दे आगै दे कार्तिक दे जादो दे कन लाइकनि होदिया लाइक करो लोगोफोर सोर लाइक होनो बावदोंमोन लाइक होदो दे सनाफोर गेद्दा जनानै सिनस्रि सोलायबाय ओमफ्राय जोंहा राम किसान थेंक इउ राम किसान मेरी लिस्ट में आने के लिए हाय मैम गुड नाइट बोला अच्छा जी गुड नाइट जी कैसे हो राम किसान ओमफ्राय जा अजितआ रुम्बासारिसो रौमासारिसो नोंसोरो बैखैबोथ' गेलेनो हायो आंनि खाथियावसो आरोना नोंसोरो ओमफ्राय जा रौमासारिसो सोन नांसिगोन सोलै जामाथो बिमा होनदों रौमासारिसो ओमफ्राय आं बारा बुजियासैलै अजित रौमासारिसो बारा बुजियासैलां ओमफ्राय जा आखुना मा होनखो बिके आइ लाभ इउ सो माच होनदों आरोना सेम टु इउ आपुन ओमफ्राय जा अजितआ हा मिनिबायसो आरोना बुजिखाय ओमफ्राय जा राम किसाना मा होनखो आप कैसे हो बोला जी मैं ठीक हूँ आप कैसे हो बताओ राम किसान ओमफ्राय जा आपुना आप भाजा खेतना भाजा खेतना है आप भाजा खेतना है आप भाजा खेतना ही समझ में नहीं आ रहा रे अभी भाजा कितना है अरे अपन समझ में नहीं आ रहा मुझे भाषा कितना ओमफ्राय जा अजितआ मा होनखो बुजियासै बिमाया ओमफ्राय बुजिलायासैलै आङो अजितआ मा होनखो जाला माथो बिमा हा मिनिबाय जालाथ' आरो जाथारलासो ओमफ्राय राम किसाना मा होनखो ठीक हो जी आपके आशीर्वाद से बोला ओके ठीक ही होना चाहिए ना राम किसान ओमफ्राय जा ओइसडिया मा होनखो हाय दाना हाय ओइसडि ब्लग थेंक इउ मेरे लुज में आने के लिए आंनि लुजनाव फैनायनि थाखाय थेंक इउ ओइसडि आपका भाषा ना हो
बुजियासै हम बुजियासै समझ में नहीं आ रहा है रो क्या पूछा रहा आपका ए खा खासा कितना नुथारो आरोना नोंसोरखौ आङो सिंस्रि हारा साबाय आं सिंस्रि नै फैबाय आं थांबा थांफायो आं फैबा फैफायो आं थांबाथाय थांफायो आं रहाय र जानो फोरमायजासै Apun roh eka aza ये समझ में नहीं आ रहा Baca apa nama ke how have you children children मतलब क्या पूछा फैमिली क्या मेरा एक बेटा है अपुन और मैं हूँ और मेरा हस्बैंड है हाउ मच क्या पूछा आप हाउ मच हैव यू चिल्ड्रेन अच्छा सेम है ना क्वेश्चन मानसिफ्रा गैथारला माथो सोरबाफोर एलबि होदों नामाथाय मानसिफोरनावबो थांनो हायाबाथाय मानसिफ्राबो माबाया इलायलायना बुजिदा जामाखो मुसारिसो सोंनांसिगोन होनदों जाम बिलाइ बुजिबाय बिमा होनदों नंगौ नामा आच्छा उन्दुबायबो होनबा नामा बुजि थाम्फै दंसोगारो आरोना होमबा आं इसोरजोंनो माबालायो ओमफ्राय जोंहा नायाक मुस्रि खोंसै होमबा नोङो अजे ओमफ्राय जोंहा मा होनगोन नायाकआ बाजै बिगाम दे अच्छा नायाक थैंक यू मेरे बच्चे में आने के लिए ओमफ्राय बाजै निगम दे बोला निगम का मतलब क्या है नायक JMD ओमफ्राय जा आपुना मा होनदों गुड जब भेरि नाइस टेक केयार योर फेमिली बोला अच्छा जी भेरि नाइस टेक केयार योर फेमिली अच्छा थैंक यू आपुन जी ओमफ्राय जा निकुन्जा लोमजानाया एसे मोजां मोनबायना बाजै सनालि एसे मोजां मोनबाय आरोना मैयाथ' एकदम एलबि होनायजों माजों मा होनो बिसोर ओरैहाय मा होनो साजोबथारनायमोन आरोना ओमफ्राय दा नै दा एसे मोजां मोनदों दहायबो दसे होदोंमोन आङो एलबिखौ बेखायनो थाब दोनदों आङो दहायबो निकुन्जा ओमफ्राय जा नायका मा होनदों अके बाजै आरोना नायका मा होनखो भाभी आप ठीक है बोला हाँ मैं ठीक हूँ आप कैसे हो बोलो नायक
बिसोरनि लाइक नहीं किया तो लाइक करो कौन कौन नया आया है ये ओमफ्राय जोंहा पार्टी आपकी बोला आपन नाम ओके गुड नाइट सी यू सुन बाय बोला अच्छा ओके गुड नाइट सी यू सुन बाय बोला अच्छा जी ओके जी बाय बाय भाई जान नायक नायक ने क्या बोला मैं ठीक हूँ बाजा करना अच्छा आप ठीक है ओके ओमफ्राय जोंहा निकुन्जामानखौ थेंक इउ बाजै मेसेन्जाराव रिप्लाइ होनायनि थाखायनो सार्चसो खालामग्रोनांदों आङो नोंनि नामखौ ओमफ्रायसो मोनदों आं निकुन्जा ओमफ्राय नोंथ' एड फ्रेन्डसो हरदोंना ओमफ्राय आं कनफार्म खालामबाय आरो खालामनाया ओमफ्राय आंना बे फल' बुरजाफोरनियाव माबा जाला फल' बुरजाफोरनिया आंनिया माबा जाला आरोना कनफार्म जाला ओमफ्राय जायफोरनिया फल' खम बिसोरनियाखौसो आङो कनफार्म खालामनो हायो सासे सानैनिखौ फल'बो खालाम एड फ्रेन्डसो हरदों गावहा फल' खालामनांगौब्रा निकुन्जा मजा नाया गाबानखो बाजै क्या बनाया है आप खाने में बोला अच्छा अभी खाने में क्या बनाएगा बता नहीं थोड़ी देर बाद बता मतलब बता चल जाएगा अभी बता नहीं क्या बनाएगा रेडी नहीं हुआ मतलब ओमफ्राय जा ओइसके एम बाजै हायलु मोनफै लाइभआव होनदों दे थेंक इउ ओइसके गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा नायागा मा होनदों अके बाजै होनदों आरोना बर' बुजियो नामा बर' समझ में आता है क्या नायाक थरा ओमफ्राय जा निकुन्जाया मा होनखो फल' खालामदोंमोन माथो बाजैनो जायाखै नामा होनबा जाबाय खोमा होनबा आं कनफार्म खालामबाय ओमफ्राय जा नायक ने क्या बोला हाँ तोरा बोला अच्छा तोरा समझ में आता है बरो जोंहा कृष्णा बसुमतारी नुजाफैनो हादों हेलौ आब' गुड इभिनिं होनदोंना हेलौ आगै गुड इभिनिं कृष्णा आगै थेंक इउ गोजोननाय थाबाय आगै आंनि एलबुसनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जों नाया गाबोन बाजै आपकी बेटिया कितना है बोला बेटिया अच्छा मेरा बेटी नहीं है एक बेटा है एक ही है बस बेटा ओमफ्राय जा अजिदा मा होनखो अनालै बिफां बारियावसो दं आं बिमा नङालै बिफां बारियावसो दं आं बिमा होनदोंना बिफां सिङावलाय बोरैथो मुस्रि खोंजानांगौ जाखोब्रा जारलासो आंलाय उन्दुबायसो सानदों नोंखौ अजित मुस्रि खोंनो होननायखाय बुजिथाराखैमोन आङो मुस्रि होमबालाय बिफां सिङावनो थाम्फै हरदोंबा मुस्रिखौ सोंथेना लादोलै नोङो ना सारग्राखौ बै ना सारग्रा जेया बेखौ ओमफ्राय जोंहा गौतम नुजाफैनो हादों गौतम ब्रह्म हाय आब' होनदों ना हाय आगै थेंक इउ आंनि एलबुसनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आगै गौतम ओमफ्राय जोंहा कृष्णा बसुमतारिया माबोरै आब' खबरफोरा होनदों खबरा मोजाङैनो दंथ'यो आंना आगै ओमफ्राय नोंनियालाय माबोरै दं कृष्णा बसुमतारी आगै ओमफ्राय जोंहा नायागा मा होनखो
बहुत सुंदर बाजै होनदों आरोना सुंदर बाजै बोला आदसा ओमफ्राय जोंहा गौथमा मा होनखो मा ओंख्रि जाखो आब' होनदों ओमफ्राय दा संनो मा होनो आगै जाथ'वाखैनो आरोना संथ'वाखैनो गौथम आगै ओमफ्राय जोंहा ब्रकेन हाय भाभी जी अच्छा जी ब्रकेन थैंक यू मेरे इंडस्ट्री में आने के लिए देवर जी ओमफ्राय जोंहा कृष्णाया मा होनखो मोजाङानो आब' आंनाबो होनदों आगै दे मोजांसो जानांगौ आरोना आगै मोजा कृष्णाया मा होनखो नों बहानि आब' आरो बबेयाव हाबा जाखो आङो मारै खिन्थानांगौ नोंनो हाबा जानायाथ' आङो मा होनो माबायावनो खाथियावनो जादों गामि खाथि खाथि ओमफ्राय आं दा बङाइगावआव दं आरोना आगै कृष्णा बसुमतारी आगै ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनदों र'दै बिमा दसे दे दानो फैफिनगोन होनदों दे होमबा नोङो जागोन दे अजित दे खोंनानै लामानोसै होमबा नों माबाखौ मुस्रिखौ दंफां सिङाव दे जागोन दे अजित दे जब के नमन ग अच्छा भाभी जी आज क्या बनाएगा नाइट का खाना बता नहीं ब्रोकन देवर जी क्या होगा ओमफ्राय जोंहा सानसोरां ब्रह्म नुजाफैनो हादों आरोना थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय सानसोरां ओमफ्राय बाजै सना मा ओंख्रै संखो होनबाय संथ'वाखैनो मा संनांगौथाय जे मा होनो दालियानो जाखागोन बायदि मोनदों आं जोंनि ओंख्रिखौ माने मैगं गैखाया नालाय ओमफ्राय जोंहा कृष्णाया मा होनखो न'आव सोर सोर दं आब' नोंसोरा न'आव आदसा न'आवथ' जोंनि मा होनो बोराइनियावथ' बिराद बुरजा फेमिलि जोंनिया बोरायनि न'आव फेमिलि बुरजा आरोना कृष्णा आगै ओमफ्राय दा आङो फिसाला दं आं दं ओमफ्राय आंनि बोराइ दं आरो माने डिउटियाव बियो बोराया डिउटियाव ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनदों हा आदसा ऐसा है ऐसे बात है ना भाभी जी ऐसे बात है ना जी ब्रोकेन देवर जी ऐसे ही बात है मोजां सानसोरां आगैया मा होनखो दहाय सानाव गोथाव जाबाय दा दालिसो जानोसैलाय होनदों गोथावबो जाबाय थानो हाया नालाय आगै दा दालि जानोसै माने गथ'फ्रा माने बेदर जाया नालाय ओंखायनो जानांगौ जायो आरोना सानसोरां आगै ओमफ्राय जोंहा दि बसुमतारिया हाय आब' होनदों आरोना थेंक इउ दि बसुमतारी आंनि बोसोनाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय आगै सना ओमफ्राय दि बसुमतारिया लाइक दानबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आगै गोजोननाय थाबाय जोंहा कृष्णा आगैया मा जब मावो आब' गुमैया होनदों नोंगुमैया मा होनो डिपार्टमेन्टआव आरोना SSB कृष्णा आगै ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनगोन लाइक दान प्यारी भाभी जी बोला थैंक यू जी देवर जी प्यारी देवर जी ब्रोकन थैंक यू लाइक देने के लिए ओमफ्राय जोंहा दि बसुमतारिया मा ओंख्रि संखो आब' होनदों आरोना मा होनो ओंखाम संथ'वाखै आगै दि बसुमतारी दालिखौनो रुलाबायनानै जानोसै आरोना दे सनाफोर सोर सोर दं कमेन्ट खालामदो ओमफ्राय जोंहा दि बसुमतारिया होनदो आरोना
ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो आदसा भाबिजि हाम्पि बर' में बोलके थाक दिखाएगा ठीक है हाँ हाँ ओके ब्रोकेन जी ब्रोकेन देवर जी ओके जी बोरो में बोल के दिखाना बोरो में बोलो ब्रोकेन देवर जी ओमफ्राय जोंहा बिरजन नुजाफैनो हादों हाय आब' सना फैलायबाय होनदों आरोना बिरजन आगै थेंक इउ आंनि एडमिसनाव फैनायनि थाखाय आगै गोजोननाय थाबाय आगै ओमफ्राय जोंहा अजितआ दि बसुमतारीखौ साक खालामबाय होनदों दि बसुमतारीखौ साक खालामबाय होनदों दि बसुमतारीया सोरमोन दि बसुमतारी मा ओंख्रि दि बसुमतारी नोंखौ साब खालामबाय नो अजितआ दि बसुमतारी आगै थांखोना माखो आगै नोंखौ साब खालामबाय नो माबाया अजितआ अजित नार्जारि आगै ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो आग्लासो जागोनलै बाजै ना हा हा होनदों आरोना फाग्लासो जागोनलै बाजै मानो आगै ब्रकेन ओमफ्राय जोंहा सानसोराङा मा होनदों लाइक होनो बावदों बाजै दा होनोसैलां होनलाय दा होनोसैलाय होनदों आरोना दे होदो दे मा होनो सानसोरां आगै होखादो होबाय आरोना होनोसैलाय होनदों दा होनोसैलाय होनदों ना दे दे होदो दे ओमफ्राय जोंहा दि बसुमतारीया अजित दा बेक खालामगोन अजित दायो बेक खालामगोननो ओमफ्राय जोंहा ब्रकेना हा हा मिनिबाय आरोना भिडिअ नागाराखै नामाब्रा ब्रकेन भिडिअ गोदान नागाराखै नामा ओमफ्राय जोंहा बिरजना हाय होनदों आरोना हाय बिरजन हाय ओमफ्राय जोंहा अनसुमैया हाय आं फैलायबाय होनदों दे थेंक इउ गोजोननाय थाबाय अनसुमै बर' ओमफ्राय जोंहा दि बसुमतारीया हार्ट हरबाय थेंक इउ आगै दे लोगोफोर ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो मा भिडिअ ब्रा बाजै आं बायोलै बाजै भिडिअ सर्ट लालाबायनो हा हा नागारानो खोमा गावहा मानो बानांगौब्रा ब्रकेन खथ्थ' मोजांसो नागारनो गावस्रा बाहेरायाव थानाय दसे दसे सर्ट ब्रकेन बुङो आगै बिबोनां सना खथ्थ' आरामसो नागारनो ओमफ्राय जोंहा बायो हामबाय आरो आगै ओमफ्राय जोंहा दि बसुमतारी आब' नों अबेनिमोन होनदों आङो आगै मा होनो बङाइ दि बसुमतारी बङाइगाव ओमफ्राय जोंहा ओइसडिया मा होनखो आंबो निउ चेनेल खुलिदों अननानै आंखौबो सापर्ट हो फ्रेन्ड्स आंबो होबाय होनदों आरोना ओइसडि ब्लग आंबो निउ चेनेल खुलिदों अननानै आंखौबो सापर्ट हो फ्रेन्ड्स होनदों आरोना नैबे ओइसडियाबो निउ चेनेल खुलिदोंनो सोरबाफोर लोगो जानोबा लोगो जानो हागोन लोगोफोर ओइसडि ब्लगजों आरोना ओमफ्राय जोंहा ब्लेक कब्रा नुजाफैनो हादों कब्रा इज कामिं हाय होनदों आरोना थेंक इउ ब्लेक कब्रा आंनि गोसोआव फैनायनि थाखाय
नामाबो मा लायो ब्लेक कब्रा आरोना ओइ साननैसो साननै माने फेमास जाथारदोंमोन ना ब्लेक कब्राया ओमफ्राय जोंहा दि बसुमतारिया होनदों आरोना आगै ओमफ्राय जोंहा मिस्टार इण्डियाना गामि खाथिनि सोर बेलाय होनदों आरोना गामि खाथिनि सोर बेलाय आदसा गामि खाथिनि सोर बेलाय ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो लाजियोलां गावखौनो गाव फाग्ला बायदिसो मोनो आं बाजै हा आइ आइ मानो लाजिनांगौब्रा बिबोनां सना माथो एक्टर बायदिनो नोंलाय मानो लाजिनांगौ माथो साइसथारलाय मा होनो ब्रकेन ओमफ्राय उजिदा जोंहा मा होनखो बोरै जाखो कमेन्ट फरायनाया बिमा लासै दारि जाबाय दान मा होनखो आङो बोरै जाखो कमेन्ट फरायनाया बिमा लासै दारि जाबाय दां होनदों देरि जाबाय दां होनदों आरोना देरि जाबाय दां होनदों आरो कमेन्ट फरायनाया देरि जादों आरोना कमेन्टआनो गैला आरो नै अजित दे सनाफोर सोर सोर दं कमेन्ट हरदो दे ओमफ्राय जोंहा नै दिंगा बिबोनां सना नुजाफैनो हालायबाय थेंकिउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय ओंखाम जानि ओंखि जिउ होननानै गाबबाय आयु दानो ओंखाम जायो दिंगा ओंखाम जानि टाइमानो जायाखै आदसा नोंथ' फैगोन ना फैला लाइक होना गालांदो दे होमबा दिंगा दा फैफिननो हागोन ना हाया नोङो जाखां लोंखां मेङोना उन्दुनो ओंखारो सना लाइक होना गालांदो दे दिंगा आगै दा ओंखामखौ बुरजा जाफ्रांबा उथिनो हानाय नङा सियारनिफ्राय ओमफ्राय अके होननानै गाबहरबाय आरोना थांथारबायबो नामाब्रा दिंगा आगै लाइक होना गालांखादो सना मा होनो दिंगा ओमफ्राय जोंहा ब्लेक कब्राया मा होनखो माइ गयिं नमस्ते ना माइ गयिं सरि मि गयिं आरोना आयु थांसै नामाब्रा ब्लेक कब्रायाबो ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो आब' ब्लेक कब्राया मा जायोरा आं बुजियाखै आब' बेखि मानसिनि नाम जायो नामा आब' नोङो गाज्रि दामोन दे आब'नो आं गाज्रि मोनाब्रा बिरसनागै आं मानो गाज्रि मोनो फेमासब्रा बियो ब्लेक कब्राया खथ' फेमास आगै बिरजन फंबाय बेसे फेमास बियो मिथिया नोङो मानसि मिनिनोसै गोसोखांनानै जोंहा मा होनदो ब्रकेना मा होनखो बेयाव गुबुन हारिफ्रा ओरैनो बा जानो बायदि नायो आरो भिडिअ खालामबाथ' होनदों आरोना ओमफ्राय बुंजाला मा होनदों बुंजाला थैगोनसो लै बाजै हा बुंजाला आरो ने ससेया आदसा भिडिअ खालामबाथाय जानो बायदि नायो मा होनो भिडिअबो खालामनानै लाबोदो उनाव आवाजखौ सोदोब्रा नै ब्रकेन ससेखौ बुंजाला दे जेबो नंला दे बुंजालाबा हा मिनिबायल' मोजां दिङा गैयालाय होआखै ओंथि होनबाय होखानि ओंथि होनदों आदसालाय होखानि ओंथि होनबाय आरोना दे दिंगा दे लाइक होखादो होमबालाय होखानि ओंथि होनदों दे होखादो दे दा ओंखाम जानानैबो सिखारनो हागोन ना हाया दिंगा आगै सना बिबोनां सना होखादो दे होमबालाय ओमफ्राय जोंहा लिमन मुसाहारिया मा होनखो जोंहा थेंकिउ गोजोननाय थाबाय आंनि बोसोनाव फैनायनि थाखाय जाम्बि बिदि जायोलै होनदों आरोना आदसा माया जाम्बि बिदि जायोलै आदसा आं बुजियासै लिमन मुसाहारि माखौ होनखोबा ओमफ्राय जोंहा अजितआ बिदि नायबाय आरोना
ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो आं बुजियाखैलै आब' होनो ए बुजियाखै होनबा नोङो बिरजन ओमफ्राय जोंहा अजितआ बुजियाखैबा मा खालामबावनो आरो बिरजोन आगै फंबाय ओमफ्राय जोंहा अजितआ हा हा मिनिबाय ओइ मानो मिनिलायखो गाबबायबो मिनिबायबो नामा गाबनाया थाम्फै अरजानायनि मिनिनाया मा होनो फिल्म नायनायनि नामाब्रा अजित फिफा जाब्रखेना हा हा जा फाग्लि फाग्लि बुंनो हायोलै नोङो मासै होनदों आरोना ओमफ्राय दि बसुमतारी आब' ब्लु हरलाय होनदों आरोना दि बसुमतारी आगै हरबाय दे ओमफ्राय जोंहा अजितआ मा हाथाय दानस'ना हरनो अजित मा हरखो बुजियासै मोजां अजितआ हा हा मिनिदों ए ओमफ्राय जोंहा अजितआ बिदि खालामबाय आरोना आयै ओमफ्राय जोंहा अजितआ गेम अभार गेम अभार गेम अभार लिरबाय आरोना ओमफ्राय जोंहा हायना हेलौ दि बसुमतारी होनदों आरोना हायनाया हायना नुजाफैदों जोंहा थेंक इउ हायना गोजोननाय थाबाय आंनि लिस्टआव फैनायनि थाखाय ओमफ्राय दि बसुमतारी होनफैदों आरोना ओमफ्राय जोंहा ब्रकेना आङो जा लाजियोलै बाजै ओंखायनोथ' लाइभ फैयाब्रा आं होनदों दाख्लै खनसे होनायनिफ्राय होआसैबो नामाब्रा खनसे होबानो लाजिगागोनलै आंबा फार्स्टआव लाजियोमोन रोंसिनथारखायामोनलै गोबाव नांथारदों आंनो मिनिथावथाव खाथारसोमोन ओमफ्राय दाबो स्क्रिन होनो रोङालै मोखां देखाय देखायसो होनांगौ आगै ब्रकेन मा होनो स्क्रिन एलबिबो होनो रोंबावो आरोना बानायफेराखै मोखांखौनो बेखायनो मोखां देखाय देखायनो होबाय थानोसै खिथाग्राबो फोरोंग्राबो रावबो गैयाना सोरखौबा लिंहरनानै सोंनोबो रावबो गैया जाबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो दिया मा होनदों जोंहा दि बसुमतारिया अजित नार्जारिखौ आङो मैयानो साब खालामदोंमोनदों ए अजित थांखो ना माखो दि बसुमतारिया नोंखौ मैयानो साब खालामदोंमोननो अजित नार्जारि बिफा थांखो ना माखो ओमफ्राय जाखायनाया मा होनखो मा ओंख्रि संखो दि बसुमतारि होनदों आरोना मा ओंख्रि संखोनो दि बसुमतारि सोंदों जाहैनाया ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनदों औ ट्राइसो खालाम नायदोंमोन बाजै आं होनदों ए जादोंमोनथ' आगै मा होनो बिबोनां जादोंमोन सना ओमफ्राय मोजां हायनाया ब्लु होलाय बाजै गावदां होनदों आरोना जा ब्रकेना अन होनदों थेंक इउ अन होनायनि थाखाय ब्रकेन मोजां ब्रकेना बिदि नायबाय आरोना ओमफ्राय जोंहा
ओमफ्राय जोंहा दिया मा होनखो दिबा बसुमतारी मा होनखो हायना जा हायना जोगोनार सयाबिनसो पटल फाजा होनबाय आरोना ओमफ्राय जा हायनाया मा होनखो एमके गुमैसो आगै दि बसुमतारिया होनदों एमके हायनाया मा होनदों एमके गुमैसो आगै दि बसुमतारिया होनदों एमकेआबा सोरमोन एमके गुमैसो होननानै खिथादो आरोना ओमफ्राय जा ब्रकेना आयौ ए टस मा हरखो टस ना मा जाखो बेलाय ब्रकेन लाइट हरबाय नामा मोजां बिरजोना मा होनगोन दसे ओंखारथ'नोसै आंहा आब'आव सनान दे मा होनो बिरजन दे मोजां बाथ्रा दे दाव दसे ओंखारथ'नोसै जोंहा दिया मा होनगोन हायना आङो नोंनिखौ साब खालामबाय दे बेक खालाम होनदों आरोना हायना दि बसुमतारिया साब खालामबायनो बेक हरफिननो थिनदों आरोना दि बसुमतारिया साब खालामबायनो ओमफ्राय जोंहा बिरजना दसे सरि एसआ जोंहा मा लिरखो एस बि टि वाइ आ आब' नोंसा हाबा जानाय बिब' नङाब्ला बिनानाव दं नामा होनदों ए बिब' दङ हाबा जानाय औ फंबाय एस बि टि वाइ फंबाय बिब' दङ हाबा जानाय औ ओमफ्राय जा एसआ मा होनखो थाब एन्सार हरलाय मा बार होनदों हा थाब एन्सार हरलाय बिब' दं हाबा जानाय माबा एस बि टि वाइ फंबाय ओमफ्राय जोंहा दि बसुमतारिया मा होनगोन हायना बावसो नामा बावसे नामा थोद गुमै होनदों हायना बावसो नामा थोद गुमै होनदों आरोना मोजां हायनाया दि बसुमतारी आगै नोंनिया दंखायो होनदों दि बसुमतारी दंखायोनो हायनाया होनदों आरोना जा ब्रकेना मा होनखो बाजै आं अन दं दे माइरं सुनि आं ओंखाम संनो होनदो दे ब्रकेन दे ओमफ्राय जा अजितआ मा होनखो जाला मुसारि सिङावसो थाखुमा नांसिगोन बिमा होनदों आरोना मुसारि सिङावसो थाखुमा मारनांसिगोन होनबा दे मा होनो अजित थाखुमादो नोङो ब्रकेना जोंहा मा होनबाय आदसा साय काप जाखो नामा जाहायनाया जा मा होनो थारलै होनदों थारलै बाजै नोंस्रा होनदों जा माहाजोन थारलै बाजै नोंस्रा माहाजोन आंखौ होनदों नामा माहाजोन नङा आङो मा होनो मालायनावसो थायो आङो हायना ओमफ्राय जोंहा दि बसुमतारिया मा होनखो मा ओंख्रि जाखो हायना गुमै आदसा गुमैसो होमबा हायनाया ओमफ्राय जोंहा दि बसुमतारिया मा होनखो नाम बोहैथि नार्जारि नामालै नामा नङा बोहैथि नार्जारि नङा एस बि टि वाइ सोरखौबानो सानदों खोमा एस बि टि वाइ फंबाय नोङो होमबा नामा बे नङा आरोना बोहैथि नङा ओमफ्राय जा अजितआ आङो नायाखैमोन सना दे बासु सरि दे होनदों दि बसुमतारी होनदों सरि दे होनदों आरोना नायाखैमोननो अजितआ ओमफ्राय दा बानायबायनो आरोना ओमफ्राय जा हायनाया मा होनदों आंनो नाङा बन्द' खालामलाय ओमफ्राय थांलायलांबाय जेरावखि थाया आङो नायाखैमोन होनबाय जा अजितआ
ओमफ्राय जा हायनाया मा होनखो आलु फ्रायसो आगै दि बसुमतारी होनदो आरो ना ब्रकेना जोंहा मा होनखो माबाखो खर'जों माबा ओंखारलाबायनो हरबाय ओमफ्राय जा एसआ मा होनदों थाब थाब फराय कमेन्ट था होनदों आरो ना ओमफ्राय अजितआ मा होनखो रदै बाजै हो रदै बिजिथ'आ बिमा होनदो ए रदै बिजिथ' बिमा होनदो अ दे ओमफ्राय जोंहा मा होनखो ब्रकेना अन होनदों आरो ना थेंकिउ हायनाया जोंहा मा होनखो माथो नोंलाय न'खौ नुगासिनो बाजै माथो नोंलाय न'खौ लुगासिनो बाजै होनदो आरो ना न' नुगासिनो बाजै होनदो न' नुगासिनो माने नुगासिनो ना नुगासिनो होनखोब्रा न'खौ मालाय बिब'आ लुगासिनोलै बिब'आसो लुगासिनो हायना बिब'आसो लुगासिनो मालाय ओमफ्राय जोंहा एस बिटि वाइआ मा होनखो नों बादि एक सेम आदसा नुखानाय आं होनदों ए नों बायदि एखे सेम नुखानाय होनदों आरो ना आं होनदों ए एखे नुदों होनबा ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो जा अनसुमैया ब्रकेन हियार आं नोंजों लोगो जादो दे होनदों ब्रकेन हियार आं नोंजों लोगो जादाय दे होनदों आरो ना ब्रकेन अनसुमैया ओमफ्राय जोंहा एस बसुमतारिया मा होनखो हौवाया पुलिस साख्रि मावो नामा होनदो ए जोंनिया पुलिस नङा मा होनो एस बिटि वाइ आगै जोंनिया माबा एस एस बि आरो ना बारासो जा मोजां फैखादों ओरैहाय ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो अके आब' अनसुमै आं दा दसेनि उनाव बेक खालामगोन दे दायो आङो मैगं हाबाय दं होनदों दा दसेनि उनाव बेक खालामगोनो ब्रकेना दायो मैगं हादोंनो आरोना अनसुमै ओमफ्राय जोंहा एस बिटि वाइआ मा होनखो दे होमबालाय एसे मिस्टेक जाबाय आंना सोंनाया होनदों ए माने मिस्टेक जानो सोंनायालाय कनफिउस जादोंमोनबा दा सोंना लानाया मोजांसो जाबायना फंबाय जेबो नङा दे सोंनायखौ गाज्रि मोना आङो ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो मा ओंख्रि बाजै होनदों ओमफ्राय गाबहरदों आरोना आदसा ओंख्रियाथ' मा जागोनथाय दालिसो रुनोसै आरोना दिंगा आगै नोंलाय मा ओंख्रिजों ओंखाम जाखो दिंगा ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो ओमफ्राय जोंहा ब्रकेना खानाय लामब्रे रुवाथि नालाय आब' अनसुमै संना जायाबा उफाय गैयालै हाहा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो अ होननानै गाबदो आरोना गाबनाय दिंगानिया ओमफ्राय जोंहा एस बिटि वाइ फंबाया र'दै आङो दखानाव थांना फैनि दे आब' होनदो ए दे आगै दे मा होनो एस बिटि वाइ फंबाय थां दे ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो आलुसो ओमफ्राय ना ए फ्राय मोनदों होमबा गोथावानो आलु ओंख्रि ना फ्राय टेस्टि
ओमफ्राय जोंहा ब्रकेना अन होनदों आरो ना दे थेंक इउ दे बिबोनां सना ब्रकेन अन थानायनि थाखाय दे सनाफोर सोर दं कमेन्ट एसे हरदो दे बाजै आय ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो दे बाजै गान दोंसे खनदो दे स्रायनो होनदों गानखौबो आंहा माबानो रोंलाय लाङालै खननो रोंलाय लाङा दाथ' गगा मोननाय जासिननाय नंथारा मालाबा एल बि आव कमेन्ट फरायामुवा सल' गानखौनो खनबाय थानांसिगोन लिरना लानानै ओमफ्राय जोंहा दाउखुमै सौफैफिनदों आरोना ओमफ्राय बोरमा बेदर लाबोलाय हो होद होनाङा आंनो नाङा नोंसोरो हलाव जाहैथांलाय आं बेयाव खारो बेयाव थाफायो बेयाव खारो बेयाव थाफायो ओमफ्राय बोरमा बेदर लाबोलायबायलै बाजै आथिं एवगासिनो आङो बाजै अन दं दे दे मा होनो दाउखुमै दे मोजां एवनानै जा दे गोथावनो ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनगोन दिंगा ब्लक आंजों लोगो जादो दे होनदों थांखोना माखोथाय दिंगा आगैयाबो दिंगा अनसुमैजों लोगो जानोमोननो मोजां रकेटा मा होनखो गोदो सिख्ला समाव नोङो जा गान खनोमोन माथोलै बाजै होनदों आइये बोरै मिथिगोन नायब्रा नोंलाय रकेट नोंगौ बायदि बुंथारदों नोङो रकेन बिबोनां सना खनोमोनबो आङो आगोलाव उन्दैयाव फांसन गायोमोन फिसा फिसा माबा माने जोंनि गामियाव गायोमोन खाथि खाथि गामियाव खनोमोन आरोना मिउजिकबो लादोंमोन बिजनियाव ओमफ्राय जोंनिफ्रायथ' बिजनिसिम एसे गोजान जायो नालाय ओमफ्राय आङो लाफुंनो हायासै ओमफ्राय बिदिनो गैला आरोना रकेन फंबाय नोंगौ बायदि बुंथारबाय नोङो मोनथिनाय बायदिनो ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो दाउखुमै सना मा खबर होनदों आरोना दाउखुमै मा खबरनो खिथाहरदो जोंहा अनसुमैया सोंदों आंबो सोंनो रोङाखैना अनसुमैया बबेनि जाखोबा आंबो सोंनो रोङाखै ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो हा बाजै नोङो गान खननाय समाव आं 1 इयार जाबायमोन रा बोसोरसे नोंगौबो मोनदां 1 इयारावनो मिथिदों होनबा नोङो जारलासोहाय मोदाय जायो नालाय 1 इयाराव मा होनो फंबाय मोदाय जायोना बेखायनो मिथियोना मोदायनि रुपाव थायो नालाय जोंहा सनजितआ नुजाफैनो हादों आरोना लाइक दा होनदों आरोना थेंकिउ सनजित ओमफ्राय अनल' दे आं होनदो दे सनजित ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो दे रोजाबलाय होनदों आरोना बाजै जिम खालाम आदा बडि बाय संखौ रोजाबलाय बाजै होनदों आरोना होदस जेराव थायो बेयावनो दिसटाबब्रा नोंसोरलाय ओमफ्राय थांथ'लाय होदस साला
दे रोजाब आरो दे रोजाबलाय बाजै जिम ओइ दाउखुमै मालि आं बारा बुजियासै र' जिम खालाम आदा बडि बाय होनदों बडि बाय संखौ रोजाबलाय बाजै होनदों ए बे संखौसो रोजाबनो थिनदों आं खोनाफेराखैलै मा संब्रा बेलाय आदा जिम खालाम मा सल' बेलाय दाउखुमै आं खोनाफेराखै रोजाब ब्रखेना मा होनखो एसे एसे गोसोआव दंलै बाजै होनदो आदसा नंगौ नामा बिबोनां सना ब्रकेन रोजा सनजितआ भइसआ अफ खोनासंदों आं जेबो खोनाया होनदो ए भइसआ मा अफ जाखो ना जाफिनलायबाय नामा नोंनिया बेमारा नामा ओमफ्राय दाउखुमाया मा होनखो मोजां अनसुमै होनदों आरो ना मोजां अनसुमै होनदों जा अनसुमैया मा होनखो अदालगुरि माजबाटनि होनदों ए नोंबो अदालगुरिनि होनबाना अनसुमै उदालगुरि माजबाद आदसा जोंहा सनजितआ मा होनखो अनसुमै बोथिया मारि दैसायाव गाबोन दुगैनि फै होनदों आरो ना दुगैनि फै होनदों जोंहा माइनाव सफैनो हादों थेंकिउ माइनाव हाय होनदों आरो ना हाय माइनाव लाबोलाय मानो लांखो लाबोलाय दसे गेलेनोनो थां गेलेथां दसे गेलेनोनो थां गेलेथां माबा आं जेराव थायो बेयाव थायो ओमफ्राय बेखौ ओमफ्राय जोंहा मा होनदों दाउखुमाया बेखौ मोनथिया जाबाय मेन'कानि संखौनो होनदों मेन'कानि सं आङो संफोरखौबो बारा खोनासङाना दाउखुमै ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो दे होमबा ना बाजै आं ओंख्रि संग्रोनि दे थाथ'ना नोंहा दे संना लाग्रो दे ब्रकेन टाइमाबो जाबायना ओमफ्राय जोंहा नियागा बाजै होनदो बाजै बला नियागनो ओमफ्राय जोंहा अनसुमैया जागोन दे नोङो लांफै आंखौ दे सना होनदो आरोना अनसुमैया लांनाङा लेखाखौ माखौबा सोरनो नांगौनो मा नागिरखो मायो ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो अनसुमै थोदस आं नुवाखै नोंसिनि गामिखौ होनदो आरोना गामिखौ नुवाखैनो सनजितआ मा होनदों अनसुमै बारदै सिखोलासो नुबाय आं नोंखौ हा होनदों आरोना बारदै सिख्लासो नुबाय आं नोंखौ हा होनबाय
ओमफ्राय जोंहा दिपक नुजाफैनो हादों आरोना लाइकल' दे बाजै होनदों दे दिपक दे जेबो नङा दे लाइकल' गोजोननाय थाबाय। ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनदों माजफात दिखिया जुलि अनसुमै ना होनदों आरोना माजफात दिखिया जुलि अनसुमै ना। ओमफ्राय अनसुमाया मा होनखो लक्षि सनाय नायनायनि फै दे सनाव नायनायनि फैदे होनदो आं बारा बुजियासैहाय अनसुमै। ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो बिके दिनहै माथो मा होनखो खानाय मा आदसा नोंहा स्टाइला मा होनखो बेलेग आदसा मैयानिया बेलेगमोन फाग्लासोहाय मा मैयानिया बेलेग दिना बेलेग गरमावलाय जेरैनो खेबखोबाय ओरैनो फैबाय आरोना फाग्ला बेलेगसो नुलायबाय नामा नोंहालाय जारला नोंजोंबो एसे जारलायानो मानसिया नोङो। ओमफ्राय जोंहा मा होनखो माबाया सनजितआ अनसुमै हा मिनिदों मैयानियालाय मा बेलेगमोन मैयानाबो बिदिनोमोन खेबखानाय सनजितआ मा होनखो दाउखुमै ब्र नों बहानि होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा दाउखुमैया सनजित ब्र मा खबरलै होनदों आरोना। अजितआ मा होनखो अनजालि होननानै गाबहरबाय अनजालि नुखो ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो दाउखुमै खबर आंना बिदिनोसैलै होनदों आरोना। अनसुमैया होनदों दाउखुमैया जोंहा मा होनखो लोमजानाया हामबाय ब्र सनजित होननानै सोंदों आरोना लोमजानाया हामबाय नामानो। ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो दाउखुमै हामाखैलै होनदों आरोना। ओमफ्राय दाउखुमैया होनदों आं तामुलपुरनिलै ब्र होनदों तामुलपुरनिनो माबाया दाउखुमैया। ओमफ्राय जोंहा अनजालि बर' नुजाफैदो आरोना हेल' होनबाय अनजालिया हास्रा मिनिबाय आरोना। ओमफ्राय जोंहा सनजितआ दाउखुमै तामुलपुराव लोगो दंमोनलै आंहा होनदों आरोना। ओमफ्राय दाउखुमैया होनगोन आङो इउटुबाव पस्ट नुदोंमोन आं सनजित होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो मानसिफोरानो थांजोब्बाय नामालै बिमा होनबाय ओंलै थांबाय खोमा थांजोब्बाय खोमालै बिफा अजित। ओमफ्राय जोंहा माबाया मा होनदों सनजितआ दाउखुमै होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनखो तामुलपुर मा गामि सनजित होनदों तामुलपुर मा गामि सनजित होनबाय। ओमफ्राय जोंहा सनजितआ दाउखुमै सर्ट नायना होदो होनदों आरोना। दाउखुमै सर्ट भिडिअखौ नायना होदो होनदों आरोना सनजितआ। ओमफ्राय जोंहा अनजालिया मा होनखो खाना खा लिया क्या बोला खाना नहीं खाया अनजालि। ओमफ्राय अनजालिनि हास राहा हे सनजितआ दाउखुमै गामिखौ मिथिया होनदों आरोना। दाउखुमै गामिखौ मिथिया गावनि गामिखौनो मिथिया नामालै गावनि गामिखौ मिथिला खोमालै।
आदसा होमबा बेबो उदाल ओमफ्राय जाहा माबाया मा होनखो अनजालिया हाल साल कैसा है बोला अच्छा हाल साल ठीक है आपका कैसा है बोलो अनजालि बर' मोजां हलि मलि नुजाफैनो हादों आं अदालगुरिनिसो होनदों आरोना थेंक इउ हलि मलि बड' गोजोननाय थाबाय आंनि लुसनाव फैनायनि थाखाय नोंबो अदालगुरिनिसो नामा अदालगुरि ओमफ्राय उदालगुरि ओमफ्राय जों अनजालिया मा होनदों हेल' होनदों हेल' हेल' अनजालि हेल' ओमफ्राय दाउखुमाया अके सनजित होनदों आरोना आदसा गावनि गामिखौनो मिथिया होमबा सनजितआ मा होनखो हलि ब्र' मा खबर दिनहैसो होनदों आरोना आदसा ओमफ्राय जोंहा सनजितआ हलि ब्र' मा खबर दिनैसो होननानै सोंबाय ओमफ्राय जोंहा अजितआ मोखांजों बानाय बानामा बिमा होनबाय मा होनखो अजित मोनखांजोब्बाय बानामा मोनखांजोब्बाय नामा बिमा होनदों आरोना बिब' संबाय खोमालै अजित बिब'आ संबायदां ओमफ्राय जोंहा हलिया मा होनखो हलि मलिया मा होनखो जोंहा ओंलै दिनहैसो सनजित ब्र' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो दाउखुमै आङो थांफेराखै मानि तामिलपुराव होनदों आदसा ओमफ्राय जोंहा दाउखुमाया होनखो अनसुमै बर' बहा थांखो होनदों आरोना अनसुमै बहा थांखो होनो दाउखुमाया नागिरदों ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो हलि मा खालामदों होनदों आरोना ओमफ्राय जोंहा हलिया मा होनखो उन्दुबायलै आङो सनजित ब्र' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दाउखुमाया नोंगौ नामा सनजित होनदों ओमफ्राय जोंहा सनजितआ हलि अके होनदों आरोना ओमफ्राय जोंहा निजय बर'आ मा होनखो बियानि मा खबर होनदों आरोना आदसा बियानि मा होनो खबरा मोजां आंनिया नोंनियालाय माबोरै निजय बर' ओमफ्राय जोंहा मा खबर होनबाय ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो दाउखुमै होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा निजया माथो सानखो बियानि होनदों जेबो सानाखै ओमफ्राय जोंहा मायाया मा होनदों हाय होनदों आरोना माया बर'आ हाय माया थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि लुसनाव फैनायनि थाखाय माया ओमफ्राय निजय गोजोननाय थाबाय दै आंनि लुसनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनगोन अनसुमै होननानै गाबहरबाय नामा ओमफ्राय माया बर'आ ओंखाम जाबाय नामा होनदों ओंखाम जाथ'वाखै संगासिनोसो आरोना सनजितआ जोंहा मा होनगोन अनसुमै उन्दुबाय खोना बे हादाननिसो अनसुमै उन्दुबाय खाना बे मा होनखो खोना बे हादाननिसो ना बे आब' बारदै सिखोलाया होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो अनसुमै आंहा आलासि दंलै माजफातथिं होनदों दाउखुमाया माजफातथिं आलासि दंनो आरोना अनसुमाया जांखो हलि मलि बड' आङो नोंजों लोगो जाबाय दे होनदों हलि मलि बड' नोंजों अनसुमैया लोगो जाबायनो माया बर'आ मा ओंख्रि संखो होनदों आरोना ओंख्रिखौ मा होनो दालिसो संबाय आरोना माया बर' दालि संबाय ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो न'आव फन हरदोंमोन ना बिमा होनदों आरोना नोंनाव फन हरदोंमोन बिमा होनदों नोंनाव फन हरदोंमोन बिमा होनदों आरोना आदसा आंनाव फन हरदोंमोन होननानै सोंदों आरोना फन हरदोंमोन ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो अजित मा सना होनदों आरोना अनसुमैया सनजितआ मा होनखो दाउखुमै आङो माजफातआव
मोनखो गाग्लिजोब्बाय गामि गामि बिराद आलासि दङ लोगोफोर दं होनदों आरोना। ओमफ्राय जा अनसुमैया ए मा गामिनि सना दाउखुमै होनदों आरोना मा गामिनिनो आथिं आसिखौनो गावजोब्बाय। ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनदों ए नोंगौ नामा सनजित अनसुमैनि न'आव थां न'आव थांनांगौलै सनजित होनदों आरोना। ए नोंगौ नामा सनजित अनसुमैनि न'आव थांनांगौलै सनजित होनबाय दाउखुमैया। ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो जाखांबाय नामा होनदों आं अनसुमै सना बिमा होनदों। जाखांबाय नामानो अनसुमै अजितआ सोंदों। जोंहा सनजितआ मा होनगोन दाउखुमै अनसुमैया लांगोन ना लाङाबा होननानै मिनिबाय आरोना। दाउखुमैया मा होनखो जोंहा बाथौगुरिलै अनसुमै होनदों आरोना। बाथौगुरिलै अनसुमै होनबाय जोंहा दाउखुमैया। ओमफ्राय अनसुमैया जोंहा जायाखै सना मोनबाय होनदों आरोना मोनबायनो जायाखैनो। ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो लांगोन दे होनदों अनसुमैया लांगोननो दाउखुमै बेरायनो। सनजितसोमोन नामा लांगोन ना लाङा होनग्राया लाङोनो बेरायनो ना मा होनो अनसुमै। ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो बाजै ओंखाम जानि र' बाजै अन दोनगोन आं बाजै होनदो ए ओंखाम जानोसै मोनबाय होनबा नोंनिया माबाया मा होनोमोन लायो बोरमा बेदरा दाउखुमै गुदुं गुदुं जाबासो गोथाव मोनजायो होनदों नामा। गुसुआवबा मोनामखायोसो बे बोरमा बेदरा आंथ' जाया बोरमा बेदर। बोरमा बेदरा बासिना थायोना। दे जाना लाग्रोदो दे मा होनो दाउखुमै। ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो दाउखुमै अनसुमै मोननि गामिया सानजा खनाखै जायो माजफाद नङाना अनसुमै होनदों आरोना। माजफाद नंगौना अनसुमै होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो दाउखुमै बोरमा बेदरा मोनाखै नामा होननानै सोंदों दाउखुमै अजितआ बोरमा बेदरा मोनाखै नामानो। ओमफ्राय जोंहा RBTY सफैनो हादों आरोना थेंकिउ RBTY गोजोननाय थाबाय। ओमफ्राय जोंहा हेलौ आब' होनदों आरोना हेलौ आगै सना। RBTY ओमफ्राय जोंहा मा होनखो दाउखुमैया लै बाजै होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा सनजितआ अ होनबाय थेंकिउ।
सोरबाफोर लाइक होआखैबा लाइक होदोलै सनाफोर आयु माबायाबो ए माथो 8था जाबाय 6था 7था 8था आच्छा मोजां सनजिरा मा होनगोन दाउखुमै बाहेरा बैरबखुन्दा अरुणाचल अरुणाचल ना अरुणाचल बर्डाराव बेरायनो फै बरफनि दैसायाव दुगैनो होनदों आरोना दाउखुमै बैरबखुन्दा अरुणाचल अरुणाचल बर्डाराव आरोना भैरबखुन्दायाव मोनखो बेरायनो फै होनदों आरोना दाउखुमै नोंखौ ओमफ्राय जा अनसुमाया मा होनखो आंखौ गारना जानोसै नामा दाउखुमै सना होनबाय जा अनसुमैया अनसुमैखौ गारना जानोसै नामानो दाउखुमै बिबोना सना ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो अनसुमैया आंखौ गियो नामालै होनदों आरोना अनसुमै सनजितखौ गियो नामा होननो सोंदों हनै ओमफ्राय सनजितआ जा अन होनदों आरोना comment heart on thank you अनसुमै आंखौ गियो हा होननानै मिनिदों लाना खारजागोन होननानै मिनिबाय आरोना खम जारलाखा सयथिबो हा होनदों सनजितआ ओमफ्राय जास्ट अजितआ मा होनदों नै आंहा जानोसै एफाल मा होनखो जानोसैलाय आच्छा सनामोन रावबो दालुगै आच्छा आंहा ओंखाम होनदों नामा जानोसैलाय सनामोन रावबो दालुगै दे आङो जानायखौ रायजोफोर होनदों आरोना ओंखाम जानोसै आरोना अजित दे जादो दे रावबो लुबैया जाखुमा दे सिरिनो ओमफ्राय जोंहा सनजितआ अन होनदोंना थेंकिउ ओमफ्राय जोंहा सनजितआ अनसुमै मैदेर फैयाखै नामा माइ जाग्रा मैदेर फैयाखै नामा नो माइ जाग्रा ओमफ्राय जोंहा सनजितआ अनसुमाया जोंहा मा होनखो गियोलै सना सनजित होनदों सरि गियालै सना सनजित होनदों ओमफ्राय गियानो जोंहा अनसुमैयाबो ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो आंहा दिनै मिरामिससो दिनै होनदों ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनदों अनसुमै बिनानाव दंबा हरदो आंनो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सनजितआ अन होनदों अनसुमै आंनि सर्ट भिडिअखौ नायना होदो होनदों आरोना सर्ट भिडिअखौ नायना होनांगौनो अनसुमै आङो दोननोसै खोमा दे मा होनो आङो दोननोसै दे सोर अनसुमै सोर दंमोन ओमफ्राय जोंहा
उमेश सफैनो हादों जोंहानिया उमेश थैंक यू मेरे लिस्ट में आने के लिए क्या बोल जानमोनी बिहू डांस बोला अच्छा बिहू डांस मेरे वीडियो दिखा क्या उमेश बिहू डांस देखा है ओमफ्राय जोंहा सनजितआ अनसुमै माइब्रा जौ संना दोन आं थांबा लोंहैनो होनदो आरोना ओमफ्राय जोंहा सनजितआ दे दोनदो हा दे दोनदो होनदों ओमफ्राय जोंहा सनजितआ दे बाय होनदो ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो फैयाखै मैदेरा सनजित सना होनदो आरोना ओमफ्राय जोंहा सनजितआ आं थांबाय होनदों दे ओमफ्राय जोंहा थाफ्लि गिदिर हाय अनसुमै होनदों आरोना हाय अनसुमैनो कन लाइक नि दिया लाइक करो लोगोफोर सोर सोर लाइक होआखै लाइक होदो दे सनाफोर समायथोंसै आरोना ओमफ्राय जोंहा थाफ्लि गिदिरा मा ओंख्रि संदों अनसुमै होनदों जोंहा मा ओंख्रि संदोंनो अनसुमै थाफ्लि गिदिरा सोंदों जोंहा ओमफ्राय जोंहा ओइस के एम एमआ मा होनखो जाखांबाय नामा बाजै ओंखाम ओंख्रिफोरा होनदों आरोना जाखांथ'वाखैनो ओइस के एम एम सनजितआ माथो दोननोसै होनो ओमफ्राय जोंहा सनजितआ बायबाय नामा बिलाय ना हाय ओमफ्राय जोंहा अजितआ थोद मालाय थोद मालाय होलायबायनांगौ जाखो बिमा मा लाइक होलाबायनांगौ जाखो बिमा होनबाय आरोना सोर सोर लाइक होनो बावदों लाइक होनोसै होनदोंमोन आं लाइक होयिफोरखौ ओमफ्राय जोंहा आर एन मिस्ट्रि नुजाफैनो हादों आरोना हेल' होनदों आरोना हेल' आर एन आदसा आर एनआ ब्लु होनदों आरोना ब्लु होबाय आङो आर एन ओमफ्राय जोंहा मा होनदोंमोन ब्लु ओमफ्राय अनसुमैया मा होनगोन सनजित गैयालै सना होनदों अनसुमैया ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनदों सोरनाव थांजोबखो बिमा मानसिफ्रालाय सोरनाव थांजोबखो बिमा जानोलै सोर होदोंथाय ओइ मानसिफ्रा एन्थो गैयालै माथो सोरबा सोरबा खननै बिदि खनथाम माबा देखायलाबायनानै दोनग्रा जाबायना बयबो सोरनाव थांनो जायोना मानसिफ्राबो एन्थार गैयि जाबाय ओमफ्राय जोंहा आर्यना मा होनखो आंनिखौबो सापर्ट खालामदोरा आब' आंबो नोंनिखौ खालामनोसै होनदों सोरखौ होनखोबा आगै आर एन
आंखौ होनदोंबा आंखौ होनदोंबा मा होनो साब खालामनानै कमेन्ट हरनानै दोनाखै आं बेक हरफिनगोन। ओमफ्राय जा अनसुमैया दे सना नायगोन दे सिन्था दा खालाम होनदों आरोना अनसुमैया। ओमफ्राय जोंहा सानसुमा भिडिअ नुजाफैनो हादों थेंकिउ ओमफ्राय आंनिखौबो सापर्ट खालाम आब' होनदों आरोना। सनाफोर मा होनो साब खालामनानै कमेन्ट गालांदो नोंसोरनो बेक हरफिनगोन आङो। ओमफ्राय जा आर नोंखौ होनदो आरोना आर आगै ओमफ्राय सानसुमा आगै साब खालामनानै कमेन्ट गालांदो आं बेक हरफिनगोन दे आगैमोन। आं बेक हरफिनजोब्बाय आरोना मैयानि माबाफोरखौबो सेस हरफिनजोब्बाय आङो। ओमफ्राय जोंहा मानखो मा होनखो अनसुमै आङो नोंखौ खालामबाय होनदों अनसुमै नोंखौ खालामबायनो मिस्ट्रि ब्लगा। ओमफ्राय जा अजितआ मा होनखो थुलुंगाफुरि होगासिनोलै बिमा होनदों आं सिनायालै माने आंजों लोगो गैया खोमा आरोना मानसि दंसोगारो नामाब्रा अजित नार्जारि बेनावलाय। ओमफ्राय जा अनसुमाया हेलौ होनदों आरोना हेलौ। ओमफ्राय जोंहा थुलुंगाफुरि होगासिनो होनदों अनसुमाया जा मा होनखो हेलौ थाफ्लि गिदिर होनदों आरोना। ओमफ्राय जा इलिजा आगै नुजाफैदों हाय आब' होनदों आरोना हाय आगै इलिजा। ओमफ्राय अनसुमैया अमा बेदर आलु बयलारसो होनदों आरोना। ओमफ्राय जा इलिजा आगैया मा होनखो लाइक दान आब' होनदों थेंकिउ आगै इलिजा गोजोननाय थाबाय आगै। ओमफ्राय जा इलिजाया मा होनखो ओंखाम जानि र' जों दा फैगोन होनदों दे जाना लादो दे। ओमफ्राय लाइक दानबाय जा इलिजा आगैया ओंखाम जानि होनदों जा गेद्दा बसुमतारिया हेलौ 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 बौ ना फात खाले ना हेलौ बौ फात खाले ना आतसा फात खावा नाय गेद्दा बसुमतारी। ओमफ्राय जा आर्यना मा होनखो खालामबाय दे आब' होनदो दे आगै दे आं दा बेक हरगोन दे भिडिअ नायना कमेन्टबो हरगोन आं लाइक हरगोन कमेन्ट हरगोन साब हरगोन आरोना। ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनदों बर' मायावबो बरमायावबो होगासिनो माथो बिमा होनदों आरोना। आदसा होगासिनो आंजों जयेन गैया दां बेबो होमबालाय अजित। आरो जा गेद्दा बसुमतारी मा होनखो अजित कि मा होनखो अजित कि रान्दिसा आजि खि रान्दिसे होनदों आरोना बौ ना मा जाखो बेलाय बौ होनदों आरोना आजि खि रान्दिसा आजि खि रान्दिसा बौ होनदों आजि खि अच्छा आजि खि रान्दिसा मतलब मा ओंख्रि संदों होननाय जादों नामा दालि गेद्दा बसुमतारी दालि रान्दिसे। ओमफ्राय जा अनसुमैया दे मिस्ट्रि जागोन होनदों आरोना जागोननो।
जा अनसुमैया दे RN मिस्ट्रि सरि जागोन फरायखांबाय आङो आदसा अजितआ जा मा होनदों बि बसुमतारिबो होगासिनो बिमा होनदों ए नंगौ नामा मानसिफ्रा ओमफ्राय बिदिनोसै आरोना जमा थाया बेनाव एसे उफाय गैया नालाय बेनाव एसे सापर्ट बेनाव एसे सापर्ट बिदि होनांगौ जायो आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदोंमोन दे मिस्ट्रि जागोन बाय बि बसुमतारी होगासिनो गेद्दाया जोंहा मा होनदों आपन खाले असमिया कोटा अपना लोगे एस असमिया कोटा नाफाते ने नाकि बौ आरोना आदसा अपना लोगे अकम एस एसामिस असमिया कोटा नाफाते नाकि बौ अरे बर' है ना तो बर' रायलायनांगोन ना बर' है तो बर' बात करना पड़ेगा बर'ए मतलब कथा फातिबा লাগিব ना बर' है ना जा अनसुमैयामोनखो आङो थांथ'नोसै दे होनदोंना दे मा होनो अनसुमै दे आंबो ग्रोब जाबाथाय दोनथ'नोसै आरोना जावो दा मानखो नोंसोरो बङाइगाव सापागुरि होगार दं बिमा एलबि होग्रा दं बिमा होनदों नोंसोरो बङाइगाव साबारिसि होनखो साबा सिरि एलबि होग्रा दं बिमा होनदों नोंसोरो बङाइगाव साबासो होनदों नामा अजित दा बुजियासै आङो बङाइगावनि नोंसोर बङाइगावनि होनदोंना एलबि होग्रा दं बिमा होनदों ओमफ्राय बेखौ बुजियासै आङो साबैसे सोंदों नामा साबैसे एलबि होग्रा दं बिमा होननानै सोंदोंना अजित मा जा सहाय सफैदोंमोन आरोना अन होनदों थेंकिउ अन ओमफ्राय जा गेद्दा बसुमतारिया आमि आदसा आमि फाल बर' नाजानु होनदों आरोना आदसा बर' नाजाने गेद्दा बसुमतारी टाइटेल बर' है बर' नाजाने ओमफ्राय जा अजितआ बुजियाखै नामा बिमा होनदो बुजिस्लाबासैथ' आरो आङो बैखौ बे साबा माबा लिरनायखौ साबारिसि
साबैसे माखासेखौथ' मा होनो बुजि माबाबाय नोंसोरो बङाइगाव होननायखौ होनदों एलबि होग्रा दं बिमा होनदों ओमफ्राय नैबेखौ बुजियासै आङो गेजेरनिखौ मोजा बिरज' ना मा होनखो फैफिननाय दे आब' आंहाबो होनदों फैफिनबाय दे आब' आंहाबो होनदों आरोना अ दे गोजोननाय थाबाय दे थार्टि जाबाय आधा घन्टा जाबाय ओमफ्राय जा सहाया लाइक दोनदो आरोना थेंक इउ सहाय लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय सहाया इदि नायबाय नायखुमाबाय आरोना जोबोद गरमथार नामा आब' सना गरमसो बिरादनो ओमफ्राय आङो फांखाखौ होआखै मा होनो बिराद आवाज जायोना ओंखायनो होआखै आङो दोननोसै दे सनाफोर मानसियाबोथ' बारा गैखाला नालाय बायबाय दे गासिखौबो सोर दंमोन आं दोननोसै आरोना मोजां अजया मा होनखो हेल' बाजै सना मा मैगं जाखोरा बाजै होनदों आरोना अ मा मैगं जाखो दालिसोलै ओंख्रिया अजय बसुमतारी ओमफ्राय जा अजिदा मा होनखो साफागुरि एल पि होग्रा दंसो बुंदों जाम्बिलाय होनदों आदसा बङाइगाव साफागुरि होनदों ना अजित बङाइगाव साफागुरि एल बि होग्रा दंसो बुंदों बुंदां जाम्बिलाइ होनदों आरोना अजित साफागुरिसो होनदों बङाइगाव साफागुरि ओमफ्राय जोंहा सहाया मा होनबाय आंना नेट प्रब्लेम आब' सना बाय होनदों अ दे मा होनो सहाय दे बायबाय दे बायबाय ओमफ्राय जोंहा सागोर नुजाफैनो जा सागोर बासु नुजाफैदों आरोना बिखे गावदां होनदों आरोना मा जाखो सागोर मा खबर गोबाव जाबायमोननो नोङो फैया ओमफ्राय सागरा मा होनदों लाइक दानसना आंनि होनदो दे थेंकिउ दे सागोर दे लाइक होनायनि थाखाय दे गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा अजया ए बाजै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो दे आब' सना गुड नाइट दे गुड नाइट दे ओमफ्राय जोंहा सागरा हार्ट हरबाय एलबि होआखै नामालै सागरालाय सागर बासु थेंकिउ आं लाबाय आरोना गोजोननाय थाबाय ओमफ्राय जों अजया दासो सम मोनदों आं बाजै होनदों दे जेबो नङा समाथ' बिदिनोसै आरोना मानसिफोरनिया सागराबो जोंहा मा होनदों सागरा संफैनो आदसा संफैनो सोलाबथाराखै होनदों आरोना ओमफ्राय जा बिके ओइसो नाहरना खेबसे ए ओरैसो नाहरना खेबसे होनदों आरोना आंथ' नायखागासिनोआनो ओमफ्राय जोंहा मा होनखो अजया गुड नाइट बाजै सना बायबाय दे बायबाय दे मा होनो अजय बायबाय ओमफ्राय सागोरा थेंकिउ गोजोननाय थाबाय दे सना आया मबाइलाबो माथो खेबथें लांलायबावदोंसोलै आदसा सागोरा मा हरदों दे एलबि होआखै नामाब्रा सागोर खबरा माबोरै नोंहालाय
ओमफ्राय जोंहा अजया मा होनखो सरि अके बाजै होनबाय जोंहा बिरजना मा होनखो दियार होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा सागोरा मा होनबाय दुमहरदां हा मा होनदों बेखौ दुमहरदां आरो हरदां आरो मा हा होनदो ए बिदिसो जादों होनदों इयो बिदिसो होमबा सागर बासु आरो मा होनबाय ना मिनिबाय ओमफ्राय जोंहा बिरजना दे आब' सना गुड नाइटबाय दे गुड नाइट दे मा होनो बिरजन दे होमबालाय सनाफोर आङो दोननोसै सागर बायबाय गासिखौबो बायबाय दै बिरजन आगै ओइ फंबाय सोर सोर दंमोन बायबाय दे मा ओंख्रि जाखो ब्रा होनदो आदसा ओंख्रिया जोंनिया माबा दालिसो आरोना बिरजना अके होनदो आरोना अके ओंख्रिया दालिलै मा होनो सागर एलबि होथाराखै नामाब्रा सागरा हाथ' आं होनानै गैला आदसा जा साइस नुदोंब्रा होनदो आरोना नंगौ नामालै सागर बासु ओमफ्राय अजितआ मा होनखो आं बुंदों मा नोंखिनि हौरै सासे होग्रा दंसो होनदों एलबि होग्रा दंसो होनदों आं बुंदों मा नोंखिनि हौरै सासे होनदोंना सासे लबि होग्रा एलबि होग्रा दंसो होनदों बारा बुजिबावासैलै आं बेखौ फरायनानैसो बुजिनानै लानोसैलै सागोर फरायफिनबावनानै ओमफ्राय जोंहा बिरजना आंहाबो थाम मानो दासो मोनबायमोन आब' होनदों आंहाबो थामानो दासो मोनबायमोन आब' होनदों आरोना आदसा ओंखामानो होनदों नामाब्रा बुजिबावासैलै सागोरा बि अके होनदों आरोना हार्ट हरबाय दोननोसै दे अजित आं बारा बुजियासै र' आं दा फरायफिनसिगोन आङो बुजिनानै लानोसै आरो दा फरायनानै बुजिबा दोनदो बिमा होद बुजिमाराखै आङो सर्टसो खालामबाय दा फरायनानैसो बुजिना लानोसै आङो दे अजित बिफा ओमफ्राय सागोरा मा होनखो सानैजों फरायसै दे दिनैनिफ्राय होनदो बिदिनो खालामनांसिगोनलै मा होनो सागोर बासु सानैजों फरायनांसिगोन किसका दे दोननो होननानै आंहा दोननाय जायासै नै बिरजना ओमफ्राय जोंहा मा होनखो दे आब' आं गाबोन रायलायफिनगोनसै होनदों दे आगै दे फंबाय बिरजन दे गाबोन रायलायफिनसिगोन दे होमबा दे सागरा मा होनखो जा अन्थावलै जा अन्थावलै नों होननानै हारहरदो आरोना ए नोंगौ नामाब्रा सागर बासु ओमफ्राय अजितआ जोंहा मा होनखो बाय दोनदो बिमानो गावनिखौ बुजिथारासै नालाय दे दोननोसै दे मा होनो सागर दे दोननोसै आङो दोनथारनोसै एबार दे दोननो होनो गैलालै